गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खेंफोरथि। मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों। रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय। रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय। रायजोनि लुबैनाय बादिनो डिलिमिटेसन ड्राफ्ट ओंखारबाय। 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया खौरांनि गेजेरजों बिबुंथि लाखिदोंमोन। नामखौ जोङो ड्राफ्टआव जोङो नुनो मोनदों। जोङो मोजांखौनो जोङो बुंनांगोन। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समस्ति मोनसे जानांगौ होननानै दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों। बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर'आ खौरांनि गेजेरजों खेंफोरथि होदों। बे फाइनाल डिलिमिटेसनखौ गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जों गोथौवै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद राजखान्थियारि गौथुमफोर दं, बिटिआरआव जिफोर दं बिथांमोनजों सावरायफिनगोन होननानै फोरमायदों। नामावल' होनानै बिथांमोना कार्यकरि खालायाबासिनो जोंखौ भायलेसन खालामदों। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि फाइनाल डिलिमिटेसन बेखौ जोङो गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जोङो गोथौवै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद राजखान्थियारि गौथुम बिटिआरआव जिफोर दङ बिथांमोनजों जों सावरायफिनगोन, बिथांमोननि मतामत लागोन। बेराफारसेथिं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। अदालगुरि मुंखौ दरं अदालगुरि नुनो मोन्दों आरो बेवहाय जोंनि दाबिया अदालगुरि जानांगौ होननानै दाबि खालामदोंमोन। गेजेराव बेखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होननाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय जों लुबैदोंमोन अदालगुरि एबा भैरबकुन्द जायोब्लाबो उसुबिदा गैया होननानै फोरमायदोंमोन खौरां मेलनि गेजेरजों। नुनो मोनदों आरो लोगोसे अदालगुरि जि कनस्टिटुएन्सि जोंहा पार्लियामेन्ट बिनि मुंखौ दरं अदालगुरि नुनो मोनदों आरो बेवहाय जोंनि दाबिया अदालगुरि जानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदोंमोन आरो गेजेराव बेखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होनाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय जों लुबैदोंमोन जे अदालगुरि बा भैरबकुन्द जायोबाबो उसुबिदा गैया, नाथाय बियो सोलायनांगौ। रायजोआ मा लुबैमारदों बिथां एमएलए लरेन्स इस्लारिया रायजोनि लुबैनाय बादिनो जाबाय होननानै फोरमायदों। नामखौ जोङो ड्राफ्टआव जोङो नुनो मोनदों। जोङो मोजांखौनो जोङो बुंनांगोन। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समस्ति मोनसे जानांगौ होननानै दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों। थांनाय 10 खालाराव गुवाहाटी जिडिनिफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा। आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय एबा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा जेबो रोङि खालामो बेनि एभिडेन्सखौ फोरमायनो नागिरदों होननानै फोरमायदों बिक्रम दैमारिया। आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। आरो खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ खोमाखौ साफ्रेनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो बिनि गुबै खोथाखौ फोरमायनानै होयो खौरां मेलनि गेजेरजों। नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों। रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय। रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय। बिथांनि सोमोन्दै आङो दसे उनाव बुंगोन। बिनि आगोलनो आं मोनसे खोथाखौ लेटेस्ट आं बुंनो नागिरदों। थांनाय 11 तारिख गुवाहाटी जिएडिनिफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। खोथाया जाहैबाय आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै
फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोन होनो नागिरदों लेखाखौसो नैबे लेखाया 11 तारिख फैदों क'क्राझार सदर साब डिभिजनेल अफिसारनियाव आरो बिनि साबजेक्टआ जाहैबाय बे 15 आगस्टआव 13 तारिखनिफ्राय 15 आगस्टसिम गासैबो अफिसारा मोनसे प्रग्रामाव इनभल्भ जानांगौ आरो पार्टिसिपेट खालामनांगौ जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटनि गासैबो डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै सदर अफिसारनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव मोनसे कपि हरदों नोंथांमोना साननानै नायदो बिटिआरनि अफिसारफोरखौ थारैनो स्टेटआ सनमान होनायमोनब्ला काउन्सिल दे दोङो काउन्सिलाव दे मोनसे हेड अफ दा डिपार्टमेन्ट दोङो बे जाबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेखौ मोजाङै मिथिगौ बिथांमोना मान सन्मान होनायजों जुदि हरनो गोसोब्ला जिडि डिपार्टमेन्टनिफ्राय गांसे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव हरगौमोन जे 11 तारिख 13 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम नोंथांमोना बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ नाथाय बिथांमोना हरदों महा सदर साब डिभिजन अफिस आरो बे साब डिभिजन अफिसा बिटिसि सेक्रेटारिनि अफिसारफोरखौ बेयाव थानांगौ पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै लेटार मोनसे इस्यु खालामदों जोंहा निजाबगिया मोनसे डिपार्टमेन्ट दङ निजाबगिया लाइन डिपार्टमेन्टफोर दङ बे लाइन डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जिहेतु जोंनि बस सेक्रेटारियेट बा काउन्सिलनि बस बिथाङा जिखौ बुङो बेखौसो अफिसारफोरा फल' खालामो दिनै जाय लाइजामखौ बिथांमोना अर्डारखौ सदरनो हरदों बिथांमोना जोंनि डिसप'जेल नङा आरो बिथांमोना जोंनि काउन्सिलखौ बेबायदि निर्देश होनो हानायबो पर्टुगल लाइन गैया नाथाय बिथांमोननि थाखाय हाथाव खारन मिनिङा बेनो जाहैबाय जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटआ डिसिनि सिङावसो दङ प्रमद बिथांखौ नों मा बुंबावनो बेनि माखासे मटिभिटि बिथांनि माखासे बडि लेंगुवेज मैया दाखालि सासे आर्मि जेनेरेलखौ इमान बिराद दृश्य मोनथामसो प्रमद बर'नि मार्क बे हारिनाव थालांसिगोन তিনিটা মার্ক প্রমোদ বড়ৰ এই মাৰ্ক আৰু দৃশ্য এই অসমবাসী পৃথিৱীৰ মানুহ কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰে এক নাম্বাৰ মাৰ্ক মন্ত্ৰী মণ্ডলৰ কথাটো বাদে দিয়ক যদি পৃথক বদলেন নহয় মই গাঁওবুঢ়াও নহম नैबे मोनसे खोथाखौ रायजो राजाया जिबनाव बावनाय नंलिया जारिमिनारि भाषण जासिगोन प्रमोद बर'नि आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै আৰু দ্বিতীয়টো আমাৰ দফাবিলাক যি আকাৰে আকাৰে যদি ৰূপায়ণ নহয় বিটিআৰ ৰেকৰ্ডৰ দফাবিলাক যদি আকাৰে আকাৰে ৰূপায়ণ নহয় মই এজন ডাঙৰীয়া কৈছে বিজেপিয়ে তোমাৰ চিটলায়াও চোতালত গৈ মই সুইচাইড কৰিম फैया आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै দুই নাম্বাৰ এইটো ঐতিহাসিক ভাষণ কেতিয়াও বড়ো বা আমাৰ অসমবাসীবিলাক পাহৰি নাযাব ইয়াকৈ আমি চৰকাৰক অনুৰোধ জনাম এম বাধাকো অতি সোনকালে জেলৰ পৰা ওলাব লাগে মুক্ত কৰিব লাগে অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰক আমি দাবী তথা অনুৰোধ জনাব বিচাৰোঁ যে ৰঞ্জন দৈমাৰী ওৱান অফ দ্য চিগনেটৰী থাৰ্ড বড়ো পিছ একৰ্ড তেখেতে এজন চিগনেটাৰী হৈও আজিও তেখেত জেলত আছে আৰু লগতে তেখেতৰ লগত 65 এক্স NDP মেম্বাৰসকলে এতিয়াও জেলত আছে আমি চৰকাৰক অনুৰোধ জনাম অতি সোনকালে মানৱতাৰ খাতিৰত
জেনারেল এমনেষ্টি এই করে ক্ষমাদান করে জেলৰ পৰা মুক্তি কৰিব দিব লাগে। मानि थाखाय जादोंमोन जे जोङो जे खोनाबाय थादोंमोन दि NDFनि सुक्ति होननानैहाय दिनै हारिनि थाखाय नांनानै जाथिनि थाखाय नांनानै जों साफ्रोमबो बर' समाजनि थाखाय नांनानै दिनै बिसोरो दावराव दावसि अभारद्राय जानायखाय सरकारा दिनै सुक्ति खालामबाय इसोरनि थाखाय खालामदों होननानै जों मिथियो आरो जे दिनखालि जोङो सुक्ति खालामनाय खोनादों दिनखालि ओरैबायदि खुसि न'खरफ्रामबो जोङो बर' न'खरानो खुसि जों मानि थाखाय जे जोंना आमुखि जोंना बाबाया जोंना गुमैया जोंना आदाया उदां जासिगोन नङा होमबा रुजु रुमु संसार मोनजासिगोन होननानैहाय नाथाय उनाव खोनाबायदि आसुरित शक मा सुक्ति खालामनाय जाखो नोंगौ जोंनाव एसेबांखिनि नलेज गैया बेफोरनि सोमोन्दै जों मोनो मानो होनबा जों पलिटिशियानबो नङा बा जोङो सासे लयारबो नङा बा जोङो सासे बिदि जाजगिरि बा उकिल बा बिदिबो नङा जोङो नङा होमबा स' बेखौ दोनथ' स' नोंथांमोना आंनो बेखौल' खोन्थादि जे दिनैयो मानो इन्डियाखौ सासेबो बख'नो हायाखै बिनि जाहोनखौ खोन्था मा दायनि थाखाय मा जाहोननि थाखाय मा रिजननि थाखाय जे बिसोरखौ बख'नो हायाखै स' आंनि सोंथिया बेनोदि दिनैसिम मानो गला मानो बख'नो हाला एसेबां फोथायनानै बेसेबांबा गावनिसाय बांसिन फोथायदोंमोन दि बख'सिगोन होननानै आं डाइरेक्ट होनबाय सरकारखौनो आं बख'गोन होननानै सानदोंमोन आरो ओमफ्राय दिनै मानो इदि जाखोबा मानो होनोब्ला दिनैयो बिथांमोना माने फैसा थाखाखौ सिन्था खालामाखै दिनैयो साख्रि बाख्रिखौ सिन्था खालामाखै दिनै गावनि बिसि फिसाय गावनि बिमा बिफाखौ नायनो लुबैथाबनानै दङ जेरावनोखि दिनै फिसा फिसौ देरलांबाय महर मोखां नुलायाखै बिमाया बुरैलांबाय सोरनाबा थैलांबाय सोरनाबा घायल जानानै नाहैनो हायाखै ओरैबायदि दुखु नांथाव मेन गिदिर खामानिखौनो दिनैयो माखौ मावग्रोनांगौमोन माखौ मावग्रोखो बेखौसो मावग्रोनांगौमोन बेखौनो मावासै मानि थाखाय जे मानसिया देरसिन ना बेसादा देरसिन मानसिनि जिउआ देरसिन ना बेसाद बानायग्रा बिल्डिं बानायनाय इउनिभार्सिटि बानायनाय बेफोरो देरसिन बिजिरना नायबानो जाबाय नोंथांमोना मानसिनि जिउआसो देरसिन गतिके मानसिनि जिउखौ नोंथांमोना जेरैखि जाया उदाङाव लाबोनो थाखाय नाजाथाबदो आंनिफ्राय माने जों गासैबो जोंनि जायगानि जोंनि एरियानिफ्राय नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट नोंथांमोननि बा जोंनि सरकारनिसिम रिकुवेस्ट बिथांमोनखौ उदां खालामदोल' जास्ट नोंथांमोना साख्रि होनो गोसो गैया साख्रि होनाङा फैसा 3 लाख 4 लाख होबाय दं होनदों एक्स एनडिएफनि थैनाय न'खरनो बेखौबोथ' रावबो मोनफ्रामजोबाखैनो गतिके जायफोरा मोनाखै बिसोरबो लुबैखालानो आरो जायफोरा सिङाव हाबनानै दङ बिथांमोनाबो बेफोरखौ जेबो लुबैला बिथांमोना लुबैनाया मात्र गावनि न'खरखौ नायनो गतिके नोंथांमोना बेखिनिखौ हाबाखौ अननानै मावनानै फिन आरोबाव बड'लेण्ड दाबि खालामनो हासिगौ बारग' भलन्टियार फर्सनि दैदेनगिरिफोरा बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना जोनोमनि मोन्थाय बर' बिमानि गेरेमसा माहारि
नांगौ उदां बड'लेण्ड जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्स आफादा 15 आगस्ट सानजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बिरहोदों। पंजाब सिंध गुजरात मराठा तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्स आफादा भारत उदांस्रि सान 15 आगस्ट खालारजों लोब्बा लाखिनानै हादरनि गोथार फिरफिलाखौ तामुलपुर महकुमानि गणेशगुरियाव बिरहोदों। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। मिरु बारग' भलन्टियार फर्सनि लोगो आफादगिरि बानरु ब्रह्मआ हादरनि गोथार फिरफिलाखौ बिरहोजेनो। बिनि उनाव बिथाङा बुंथियो दि बे समाव बर' हारियाव गुलाय गुजाय गावजों गाव गावस्रानायखौ नुनानै आरो आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौ दैखांफिननो बारग' भलन्टियार फर्स आफादा खामानि मावनो थांखि लाबाय होननानै मिथिहोदों। जोंनि जितु एक्स भलन्टियार्स बे एक्स भलन्टियार्सआ दानि बर' माहारिनि गुलाय गुजाय राजखान्थिनि माने गावजों गाव एना एनि आरो बर'नि सायाव आसाम सोरखार दिल्ली सोरखारा जिबायदि नोजोर होदों बेफोरखौ होबथानो आरो आलादा बर' रायजो बिनाय बे दाबि बेखौ दैखांफिननो थाखाय जों दिनै एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङैनो ओंखारफिनदों। समानिया बैसो खौसे जानजि खाफ्राना समायलानि बेखौ सोरजिनायनि बेनो जोंनि जोबथि थांखि बड'लेण्ड मुगा बारग' भलन्टियार फर्सआ मोनसेबो राजखान्थि हान्जाजों थाफानानै खामानि मावनाय नङा। बिसायख'थि समावबो भट बिनो ओंखारनाय नङा होननानै बुंथिदों। राजनैतिक हान्जाजों लोब्बा गैया खिन्थु जोङो रायजो राजाखौ बेखौनो बुंदों फैगौ बिसायख'थिफोराव नोंथांमोना गावबागावनि बिबेक भट हो जों बिथोनबो होनो फैया आरो जों खुनु राजनैतिक हान्जानि रावनिबो प्लेटफर्माव जोंखौ नुनाय नङा आरो जों थांफाया। आसाम सोरखार आरो भारत सोरखारा बर' हारिनि सायाव उदखार खालामनाय, बर' हारिखौ नेवसिगारनाय, बर'फोरनि नखरफोरखौ इभिक्सन खालामनाय बायदिखौ होबथानो थाखाय बारग' भलन्टियार फर्स आफादा गोख्रों जाफिनदों होननाबो बिथाङा बुंथियो। बे बर'खौ बर'नि हायाव थानाय बर'खौनो उच्छेद खालामनाय होखारनाय बुलडजार लानानै हाजिरा मावालानो जेबो ओंखाम बायनो थाखा फैसा गैया फुजा मावलानो गैया बनसिना जालानो गैया। मख'नो नांगोन दि तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्सनि फिरफिला बिरहोनाय समाव तामुलपुर जिल्लानि आफादगिरि फिलिमन नार्जारी, गाहाय नेहाथारि किरण दैमारी, मिरुनि चिफ अर्गेनाइजिं बिलेश्वर ब्रह्म, समाज सिबियारि सिनाकान्त बसुमतारी, बिरखां बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। बर' हारिनि थाखाय ओंखारफिननाय दा जोङो बेनो जे बर'खौ बर'नि हायाव थानाय बर'खौनो उच्छेद खालामनाय होखारनाय बुलडजार लानानै बर'नि माखासे आन्दलन खालामनानै हाजार हाजार रोजा रोजा मानसि जिउ गोमानाय बे बिटिसि जिल्लाबो मोनबोदोंमोन। बे बिटिसिनि 40टा पावार बिनि गेजेराव दिनै 19टा पावारखौ आसाम सोरखारा सेनानै लांबाय। जोंनि राजनैतिक हान्जाफ्रा लोगोआव दंफायोबाबो बिथांमोनाबो जेबो बुंनो हायै जानानै दङ। बिनि थाखायनो जों रायजो राजाखौ लानानै गोख्रोङैनो आन्दलन खालामफिननायनि मोनसे जोंहा मिजिं दं आरो जों बेखौ साखाफारा खागासिनोबो दङ। जों सावरायथ'वाखै। जों नैबे दाख्लै थांनाय 19, 20, 21 बे डिलिमिटेसननि माबायावबो जों मेम'रेन्डाम हैदों आरो जों दिल्लीयावबो खननै हरखांदोंमोन। नाथाय
जों जितु इलेक्सन कमिसनजों दिल्लीनि इलेक्सन कमिसना जेरैबायदि रेसपेक्ट होदोंमोन जेरैबायदि बुंदोंमोन 19 तारिखखालि खिन्थु बिथांमोना दिनै उल्था मोनसेबो माने रायजो राजानि माने अभाब अभियोग बा माबाखौ पिटिसनखौ खोनासङालासिनो दिनै सिदा सिदि थोंजोङै सरकारनि माबाजोंसो थांदों नुहुरदों जोङो रोखा रोखा दिनै जों अदालगुरिखौ ब्रा ब्रा खुद्रिथाबनानैबाबो जोङो बे डेलिमिटेसननि जितु 19 तारिख बे 19 तारिखआव जोङो इलेक्सन कमिसननो ब्रा ब्राय बुंदोंमोन जे जोंनि बे मोनब्रै जिल्ला जितु मोनब्रै समस्ति दं बेखौ जोङो अदालगुरि माने ST पार्लियामेन्टारि समस्ति जानांगौ होननानै गोख्रोङैनो बुंबोदोंमोन। हादोर उदांस्रिनि फिरफिला 15 आगस्टनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनि जितु एक्स भलन्टियार्स बे एक्स भलन्टियार्सआ दानि बर' माहारिनि गुलाय गुजाय राजखान्थिनि माने गावजों गाव एना एनि आरो बर'नि सायाव आसाम सोरखार दिल्ली सोरखारा जिबायदि नोजोर होदों बेफोरखौ होबथानो आरो आलादा बर' रायजो बिनाय बे दाबि बेखौ दैखांफिननो थाखाय जों दिनै एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङैनो ओंखारफिनदों आरो बेखौ जोङो थांनाय डिसेम्बर माबा 18 तारिख खालि मुसलपुराव जोङो मोनसे सेन्ट्रेल एक्स भलन्टियार फर्स दानाय जायो। बाहाय जोंहा 5 डिस्ट्रिक्ट दङ जेरै क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरि आरो लोगोसे माबा गुवाहाटी मेट्र' बे 6टा जिल्लाखौ लानानै जों मोनसे सेन्ट्रेल कमिटि दानाय जादों एक्स भलन्टियार फर्स। जोंहा आफादगिरिया जाहैबाय माने दलिन ब्रह्म आरो नेहाथारिया जाहैबाय सिन्टु बसुमतारी। राजनैतिक हान्जाजों लोब्बा गैया खिन्थु जोङो रायजो राजाखौ बेखौनो बुंदों फैगौ बिसायख'थिफोराव नोंथांमोना गावबागावनि बिबेक भट हो जों बिथोनबो होनो फैया आरो जों खुनु राजनैतिक हान्जानि रावनिबो प्लेटफर्माव जोंखौ नुनाय नङा आरो जों थांफाया। दिनै भारतनि उदांस्रिनि सानखौ लोब्बा लाखिनानै माने एक्स माने भलन्टियार्स फर्सआ जि मोनसे गोथार सान फालिनायनि जिथु लाहार फाहार खालामबाय बहाय आंखौबो इनभाइटेसन खालामदोंमोन आरो आङो बिनि लोगोजों आं माने रिकुवेस्ट खालामनो आं लुगैदों आरो बे दिनैनि दिनाव जों माबा मोनसे उद्देश्यखौ लानानै बै समाव भलन्टियार्स फर्सआ बे ओनसोल साहा ओनसोलखौ लानानै सिमां नुदोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै थेर बेथेर खालामनायखौ जों नुनो मोन्दों। बावैसो डिलिमिटेसननि बाथ्राखौ जों निस्सय मिन्थिगौ जे उदालगुरि समस्तिखौ माने दरं उदालगुरि खालामनानै माने जोंजों 5 समस्ति सोफादेरनानै माने दलगाव माबा सिपाझार मंगलदै कमलपुर रङिया बायदि जायगाजों दिनै तामुलपुरखौ सोफानानै बा माजबाद उदालगुरि टंला आरो बेनिफ्राय गरेस्वर बेबायदि समस्तिखौ सोफानानै 11टा बयनिख्रुइबो आसामनि भितराव देरसिन माने लकसभा समस्ति बानायनो नागिरनायाव जोङो जोबोद आपत्ति खालामदोंमोन आरो जोबोद दुखुनि बाथ्राया बेनो जे 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जोंना 4.7नि जिथु माबामोन जा एग्रिमेन्ट दंमोन बे एग्रिमेन्टआव माने भबिष्यताव डिलिमिटेसन जायोब्ला बिटिसिनि माबाया एलेकाया बिटिसिनि भितरावनो थागोन समस्तिया बेबादि होननानै लिरनाय दङमोन नाथाय दिनै अन्याय भाबै जोंखौ गुबुन जेनेरेल एलेकाजों माने माब्लाबाबो पलिटिकेल राइट्सखौ जाहाथे इमप्लिमेन्टेसन खालामनो हाया बे सा ओनसोलनि मानसिफ्रा बेबादि खैसारि बानायनानै दिनैहाय बिसोरो डिलिमिटेसनखौ बानायबाय जों जोबोद दुखु जादों आं बिनि सासे मेम्बार आरो बे दुखुखौ लानानै दिनै साफ्रोमबो जोंनि बे ओनसोलनि हारि हारिसा बर' गुबुन हारिफ्राबो दुखु खालामदों आरो भबिष्यतावबो जोङो जोंनि मोन्थोरखौ आरो मोनफिननो जुदि नागिरनांगौब्ला जोङो संग्राम खालामनायनि बाहेरा खुनु जा बिकल्प लामा गैया गतिके जों जिबनानो जिहेतु संग्राम गतिके जों भबिष्यतावबो जोङो संग्रामखौ खालामनानै जोंनि जे नंगुबै जे अधिकार बे अधिकारखौ जोङो नागिरफिननांगौ होननानै आं माने अनुरोध खालामो खावलायो। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां।
क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजार श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफारनि एक्सेन्स। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफार लोगोसे एक्सेन्सआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। आगस्तनि सिगां सिमा बारायनाय खामानिया जाफुंजोबगोन होननानै फोरमायदोंमोन खोरोमदाव औवारिया। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। नाथाय दिनैसिमबो जेबो जानायखौ नुनो मोनाखै। बेखौ लानानै ससियेल मिडियाफ्राव दावराव दावसि जानायखौ नुनो मोनसोदों। आगस्तनि सिगां सिमा बारायनाया जाफुंगोन बुंदों खोरोमदाव औवारि। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। गोबां दैदेनगिरिफोरानो गोबां खोथा होसेयावबो जाफुंनायखौ नुनो मोनाखै मानो? सिमा बारायगोन होननाय खोथाया माबोला जाफुंगोन समासो मिन्थिसिगोन। आगस्तनि सिगां सिमा बारायनाय खामानिया जाफुंजोबगोन होननानै फोरमायदोंमोन खोरोमदाव औवारिया। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। नाथाय दिनैसिमबो जेबो जानायखौ नुनो मोनाखै। बेखौ लानानै ससियेल मिडियाफ्राव दावराव दावसि जानायखौ नुनो मोनसोदों। आगस्तनि सिगां सिमा बारायनाया जाफुंगोन बुंदों खोरोमदाव औवारि। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। गोबां दैदेनगिरिफोरानो गोबां खोथा होसेयावबो जाफुंनायखौ नुनो मोनाखै मानो? सिमा बारायगोन होननाय खोथाया माबोला जाफुंगोन समासो मिन्थिसिगोन। डिजिटेल बड' निउसनि रिपर्ट। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस। दिनै एबसुआ लुबैदोंमोन नामा लरेन्सआ बिथाङा बुंनाय बायदि? एबसुआ लुबैदोंमोन नामा उदालगुरि आरो दरं सरजाबनानै
मोनसे लकसभा जानायखौ लुबैदोंमोन। बिटिसि कन्ट्राक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खौरां मेल। थांनाय 11 तारिख गुवाहाटी GAD निफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारिनि सायाव बिटिसि कन्ट्राक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खेंफोरथि। मानगोनां MLA लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों। रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय। रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय। रायजोनि लुबैनाय बादिनो डिलिमिटेसन ड्राफ्ट ओंखारबाय। 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारिया खौरांनि गेजेरजों बिबुंथि लाखिदोंमोन। नामखौ जोङो ड्राफ्टआव जोङो नुनो मोनदों। जोङो मोजांखौनो जोङो बुंनांगोन। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समष्टि मोनसे जानांगौ होननानै दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों। बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांनि गेजेरजों खेंफोरथि होदों। बे फाइनाल डिलिमिटेसनखौ गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जों गोथौवै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद राजखान्थियारि गौथुमफोर दं, बिटिआरआव जिफोर दं बिथांमोनजों सावरायफिनगोन होननानै फोरमायदों। नामावल' होनानै बिथांमोना कारज'करि खालायाबासिनो जोंखौ भायलेसन खालामदों। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि फाइनाल डिलिमिटेसन बेखौ जोङो गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जोङो गोथौवै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद राजखान्थियारि गौथुम बिटिआरआव जिफोर दङ बिथांमोनजों जों सावरायफिनगोन, बिथांमोननि मतामत लागोन। बेराफारसेथिं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों अदालगुरि मुंखौ दरं अदालगुरि नुनो मोन्दों आरो बेवहाय जोंनि दाबिया अदालगुरि जानांगौ होननानै दाबि खालामदोंमोन। गेजेराव बेखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होननाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय जों लुबैदोंमोन अदालगुरि एबा भैरबकुन्द जायोब्लाबो उसुबिदा गैया होननानै फोरमायदोंमोन खौरां मेलनि गेजेरजों। नुनो मोनदों आरो लोगोसे अदालगुरि जि कनस्टिटुएन्सि जोंहा पार्लियामेन्ट बिनि मुंखौ दरं अदालगुरि नुनो मोनदों आरो बेवहाय जोंनि दाबिया अदालगुरि जानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदोंमोन आरो गेजेराव बेखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होनाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय जों लुबैदोंमोन जे अदालगुरि बा भैरबकुन्द जायोबाबो उसुबिदा गैया, नाथाय बियो सोलायनांगोन। रायजोआ मा लुबैमारदों बिथां MLA लरेन्स इस्लारिया रायजोनि लुबैनाय बादिनो जाबाय होननानै फोरमायदों। नामखौ जोङो ड्राफ्टआव जोङो नुनो मोनदों। जोङो मोजांखौनो जोङो बुंनांगोन। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समष्टि मोनसे जानांगौ होननानै दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों। थांनाय 11 खालाराव गुवाहाटी GD निफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा। आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय एबा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा जेबो रोङि खालामो बेनि एभिडेन्सखौ फोरमायनो नागिरदों होननानै फोरमायदों बिक्रम दैमारिया। आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। आरो खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ खोमाखौ साफ्रेनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो बिनि गुबै खोथाखौ फोरमायनानै होयो खौरां मेलनि गेजेरजों। नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। मानगोनां MLA लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों। रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय। रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय। बिथांनि सोमोन्दै आङो दसे उनाव बुंगोन। बिनि आगोलनो आं मोनसे खोथाखौ लेटेस्ट आं बुंनो नागिरदों। थांनाय 11 तारिख
गुवाहाटी GAD निफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। खोथाया जाहैबाय आसाम गभर्नमेन्टजों दैदेन जानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। लेखाखौ सेर नैबे लेखाया 11 तारिख फैदों क'क्राझार सदर साब डिभिजनेल अफिसारनियाव आरो बिनि साबजेक्टआ जाहैबाय बे 15 आगस्टआव 13 तारिखनिफ्राय 15 आगस्टसिम गासैबो अफिसारा मोनसे प्रग्रामाव इनभल्भ जानांगौ आरो पार्टिसिपेट खालामनांगौ। जोंनि BTC सेक्रेटारियेटनि गासैबो डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै सदर अफिसारनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव मोनसे कपि हरदों। नोंथांमोना साननानै नायदो बिटिआरनि अफिसारफोरखौ थारैनो स्टेटआ सनमान होनायमोनब्ला काउन्सिल दे दोङो काउन्सिलाव दे मोनसे हेड अफ दा डिपार्टमेन्ट दोङो बे जाबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेखौ मोजाङै मिथिगौ बिथांमोना मान सन्मान होनायजों जुदि हरनो गोसोब्ला GAD डिपार्टमेन्टनिफ्राय गांसे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव हरगौमोन जे 13 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम नोंथांमोना बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ। नाथाय बिथांमोना हरदों महा सदर साब डिभिजन अफिस आरो बे साब डिभिजन अफिसा BTC सेक्रेटारिनि अफिसारफोरखौ बेयाव थानांगौ पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै लेटार मोनसे इस्यु खालामदों। जोंहा निजाबगिया मोनसे डिपार्टमेन्ट दङ निजाबगिया लाइन डिपार्टमेन्टफोर दङ बे लाइन डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जिहेतु जोंनि बस सेक्रेटारियेट बा काउन्सिलनि बस बिथाङा जेखौ बुङो बेखौसो अफिसारफोरा फल' खालामो। दिनै जाय लाइजामखौ बिथांमोना अर्डारखौ सदरनो हरदों बिथांमोना जोंनि डिसप'जेल नङा आरो बिथांमोना जोंनि काउन्सिलखौ बेबायदि निर्देश होनो हानायबो पर्टुगल लाइन गैया। नाथाय बिथांमोननि थाखाय हाथाव खारन मिनिङा बेनो जाहैबाय जोंनि BTC सेक्रेटारियेटआ DCनि सिङावसो दङ। प्रमद बिथांखौ नों मा बुंबावनो बेनि माखासे मथि गथि बिथांनि माखासे बडि लेंगुवेज मैया दाखालि सासे आर्मि जेनेरेलखौ इमान बिराद दृश्य मोनथामसो प्रमद बर'नि मार्क बे हारिनाव थालांसिगोन তিনিটা মার্ক প্রমোদ বড়ৰ এই মাৰ্ক আৰু দৃশ্য এই অসমবাসী পৃথিৱীৰ মানুহ কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰে। 1 নম্বৰ মাৰ্ক মন্ত্ৰী মহলাৰ কথাটো বাদে দিয়ক যদি পৃথক বদলেণ্ড নহয় মই गावबुराव নহওঁ नैबे मोनसे खोथाखौ रायजो राजाया जिबनाव बावनाय नंलिया। जारिमिनारि भाषण जासिगोन प्रमोद बर'नि। आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन MLA MP BTCनि चिफ EMCM मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। আৰু দ্বিতীয়টো আমাৰ দফাবিলাক যি আকাৰে আকাৰে যদি ৰূপায়ণ নহয় বিটিআৰ ৰেকৰ্ডৰ দফাবিলাক যদি আকাৰে আকাৰে ৰূপায়ণ নহয় মই এজন ডাঙৰীয়া কৈছে বিজেপি তোমাৰ চিটলায়াও চোতালত গৈ মই সুইচাইড কৰিম। फैया आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै। 2 নম্বৰ এইটো ঐতিহাসিক ভাষণ কেতিয়াও বড়ো বা আমাৰ অসমবাসীবিলাক পাহৰি নাযাব। ইয়াকো আমি চৰকাৰক অনুৰোধ জনাম এম বাধাকো অতি সোনকালে জেলৰ পৰা ওলাব লাগে মুক্ত কৰিব লাগে। অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰক আমি
দাবী তথা অনুৰোধ জনাব বিচাৰোঁ যে ৰঞ্জন दैमारी ওৱান অফ দ্য ছিগনেটৰী থাৰ্ড বড়ো পিছ একৰ্ড তেখেতে এজন ছিগনেটাৰী হৈও আজিও তেখেত জেলত আছে আৰু লগতে তেখেতৰ লগত 65 এক্স NDP মেম্বাৰসকলে এতিয়াও জেলত আছে আমি চৰকাৰক অনুৰোধ জনাম অতি সোনকালে মানৱতাৰ খাতিৰত জেনেৰেল এমনেষ্টি এই কৰি সমাধান কৰি জেলৰ পৰা মুক্তি কৰিব দিব লাগে मानि थाखाय जादोंमोन जे जोङो जे खोनाबाय थादोंमोन दि NDFनि सुक्ति होननानैहाय दिनै हारिनि थाखाय नांनानै जाथिनि थाखाय नांनानै जों साफ्रोमबो बर' समाजनि थाखाय नांनानै दिनै बिसोरो दावराव दावसि अभारद्राय जानायखाय सरकारा दिनै सुक्ति खालामबाय इसोरनि थाखाय खालामदों होननानै जों मिथियो आरो जे दिनखालि जोङो सुक्ति खालामनाय खोनादों दिनखालि ओरैबायदि खुसि न'खरफ्रामबो जोङो बर' न'खरानो खुसि जों मानि थाखाय जे जोंना आमुखि जोंना बाबाया जोंना गुमैया जोंना आदाया उदां जासिगोन नङा होमबा रुजु रुमु संसार मोनजासिगोन होननानैहाय नाथाय उनाव खोनाबायदि आसुरित शक मा सुक्ति खालामनाय जाखो नोंगौ जोंनाव एसेबांखिनि नलेज गैया बेफोरनि सोमोन्दै जों मोनो मानो होनबा जों पलिटिशियानबो नङा बा जोङो सासे लयारबो नङा बा जोङो सासे बिदि जाजगिरि बा उकिल बा बिदिबो नङा जोङो नङा होमबा स' बेखौ दोनथ' स' नोंथांमोना आंनो बेखौल' खोन्थादि जे दिनैयो मानो इन्डियाखौ सासेबो बख'नो हायाखै बिनि जाहोनखौ खोन्था मा दायनि थाखाय मा जाहोननि थाखाय मा रिजननि थाखाय जे बिसोरखौ बख'नो हायाखै स' आंनि सोंथिया बेनोदि दिनैसिम मानो गला मानो बख'नो हाला एसेबां फोथायनानै बेसेबांबा गावनिसाय बांसिन फोथायदोंमोन दि बख'सिगोन होननानै आं डाइरेक्ट होनबाय सरकारखौनो आं बख'गोन होननानै सानदोंमोन आरो ओमफ्राय दिनै मानो इदि जाखोबा मानो होनोब्ला दिनैयो बिथांमोना माने फैसा थाखाखौ सिन्था खालामाखै दिनैयो साख्रि बाख्रिखौ सिन्था खालामाखै दिनै गावनि बिसि फिसाय गावनि बिमा बिफाखौ नायनो लुबैथाबनानै दङ जेरावनोखि दिनै फिसा फिसौ देरलांबाय महर मोखां नुलायाखै बिमाया बुरैलांबाय सोरनाबा थैलांबाय सोरनाबा घायल जानानै नाहैनो हायाखै ओरैबायदि दुखु नांथाव मेन गिदिर खामानिखौनो दिनैयो माखौ मावग्रोनांगौमोन माखौ मावग्रोखो बेखौसो मावग्रोनांगौमोन बेखौनो मावासै मानि थाखाय जे मानसिया देरसिन ना बेसादा देरसिन मानसिनि जिउआ देरसिन ना बेसाद बानायग्रा बिल्डिं बानायनाय इउनिभार्सिटि बानायनाय बेफोरो देरसिन बिजिरना नायबानो जाबाय नोंथांमोना मानसिनि जिउआसो देरसिन गतिके मानसिनि जिउखौ नोंथांमोना जेरैखि जाया उदाङाव लाबोनो थाखाय नाजाथाबदो आंनिफ्राय माने जों गासैबो जोंनि जायगानि जोंनि एरियानिफ्राय नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट नोंथांमोननि बा जोंनि सरकारनिसिम रिकुवेस्ट बिथांमोनखौ उदां खालामदोल' जास्ट नोंथांमोना साख्रि होनो गोसो गैया साख्रि होनाङा फैसा 3 लाख 4 लाख होबाय दं होनदों एक्स NDFनि थैनाय न'खरनो बेखौबोथ' रावबो मोनफ्रामजोबाखैनो गतिके जायफोरा मोनाखै बिसोरबो लुबैखालानो आरो जायफोरा सिङाव हाबनानै दङ बिथांमोनाबो बेफोरखौ जेबो लुबैला बिथांमोना लुबैनाया मात्र गावनि न'खरखौ नायनो गतिके नोंथांमोना बेखिनिखौ हाबाखौ अननानै मावनानै
आरोबाव बड'लेण्ड दाबि खालामनो हासिगौ बारग' भलन्टियार फर्सनि दैदेनगिरिफोरा। बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना, बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना। जोनोमनि मोन्थाय बर' बिमानि गेरेमसा माहारि दानायनि जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड, जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड। तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्स आफादा 15 आगस्ट सानजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बिरहोदों। पंजाब सिंध गुजरात मराठा तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्स आफादा भारत उदांस्रि सान 15 आगस्ट खालारजों लोब्बा लाखिनानै हादरनि गोथार फिरफिलाखौ तामुलपुर महकुमानि गणेशगुरियाव बिरहोदों। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। मिरु बारग' भलन्टियार फर्सनि लोगो आफादगिरि बान्डु ब्रह्मआ हादरनि गोथार फिरफिलाखौ बिरहोजेनो। बिनि उनाव बिथाङा बुंथियो दि बे समाव बर' हारियाव गुलाय गुजाय गावजों गाव गावस्रानायखौ नुनानै आरो आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौ दैखांफिननो बारग' भलन्टियार फर्स आफादा खामानि मावनो थांखि लाबाय होननानै मिथिहोदों। जोंनि जितु एक्स भलन्टियार्स, बे एक्स भलन्टियार्सआ दानि बर' माहारिनि गुलाय गुजाय राजखान्थिनि माने गावजों गाव एना एनि आरो बर'नि सायाव आसाम सोरखार दिल्ली सोरखारा जिबायदि नोजोर होदों बेफोरखौ होबथानो आरो आलादा बर' रायजो बिनाय बे दाबि बेखौ दैखांफिननो थाखाय जों दिनै एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङैनो ओंखारफिनदों। समानिया फैदो खौसे जानजि खाफ्राना समायलानि बिखौ सोरजिनायनि बिनो जोंनि जोबथि थांखि बड'लेण्ड मुगा बिनि बारग' भलन्टियार फर्सआ मोनसेबो राजखान्थि हान्जाजों थाफानानै खामानि मावनाय नङा, बिसायख'थि समावबो भट बिनो ओंखारनाय नङा होननानै बुंथिदों। राजनैतिक हान्जाजों लोब्बा गैया, खिन्थु जोङो रायजो राजाखौ बेखौनो बुंदों फैगौ बिसायख'थिफोराव नोंथांमोना गावबागावनि बिगे भट हो, जों बिथोनबो होनो फैया आरो जों खुनु राजनैतिक हान्जानि रावनिबो प्लेटफर्माव जोंखौ नुनाय नङा आरो जों थांफाया। आसाम सोरखार आरो भारत सोरखारा बर' हारिनि सायाव उदखार खालामनाय, बर' हारिखौ नेवसिगारनाय, बर'फोरनि न'खरफोरखौ इभिक्सन खालामनाय बायदिखौ होबथानो थाखाय बारग' भलन्टियार फर्स आफादा गोख्रों जाफिनदों होननाबो बिथाङा बुंथियो। बे बर'खौ बर'नि हायाव थानाय बर'खौनो उच्छेद खालामनाय, होखारनाय, बुलडजार लानानै हाजिरा मावालानो जेबो ओंखाम बायनो थाखा फैसा गैया, फुजा गैया, बनसिना जालानो गैया। मख'नो नांगोन दि तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्सनि फिरफिला बिरहोनाय समाव तामुलपुर जिल्लानि आफादगिरि फिलिमन नार्जारी, गाहाय नेहाथारि किरण दैमारी, मिरुनि चिफ अर्गेनाइजिं बिलेश्वर ब्रह्म, समाज सिबियारि सिनाकान्त बसुमतारी, बिरखां बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। बर' हारिनि थाखाय ओंखारफिननाय दा जोङो बेनो जे बर'खौ बर'नि हायाव थानाय बर'खौनो उच्छेद खालामनाय, होखारनाय, बुलडजार लानानै बर'नि माखासे आन्दलन खालामनानै हाजार हाजार रोजा रोजा मानसि जिउ गोमानाय बे बिटिसि जिल्लाबो मोनबोदोंमोन। बे बिटिसिनि 40टा पावार, बिनि गेजेराव दिनै 19टा पावारखौ आसाम सोरखारा सेनानै लांबाय। जोंनि राजनैतिक हान्जाफ्रा लोगोआव दंफायोबाबो बिथांमोनाबो जेबो बुंनो हायै जानानै दङ। बिनि थाखायनो जों रायजो राजाखौ लानानै गोख्रोङैनो आन्दलन
खालामफिननायनि मोनसे जोंहा मिजिं दं आरो जों बेखौ साखाफारा खागासिनोबो दङ। जों सावरायथ'वाखै जों नैबे दाख्लै थांनाय 19-20-21 बे डिलिमिटेसननि माबायावबो जों मेम'रेन्डाम हैदों आरो जों दिल्लीयावबो खननै हरखांदोंमोन। नाथाय जों जितु इलेक्सन कमिसनजों दिल्लीनि इलेक्सन कमिसना जेरैबायदि रेसपेक्ट होदोंमोन जेरैबायदि बुंदोंमोन 19 तारिखखालि खिन्थु बिथांमोना दिनै उल्था मोनसेबो माने रायजो राजानि माने अभाब अभियोग बा माबाखौ पिटिसनखौ खोनासङालासिनो दिनै सिदा सिदि थोंजोङै सरकारनि माबाजोंसो थांदों नुहुरदों जोङो रोखा रोखा दिनै जों अदालगुरिखौ ब्रा ब्रा खुद्रिथाबनानैबाबो जोङो बे डिलिमिटेसननि जितु 19 तारिख बे 19 तारिखआव जोङो इलेक्सन कमिसननो ब्रा ब्राय बुंदोंमोन जे जोंनि बे मोनब्रै जिल्ला जितु मोनब्रै समस्ति दं बेखौ जोङो अदालगुरि माने ST पार्लियामेन्टारि समस्ति जानांगौ होननानै गोख्रोङैनो बुंबोदोंमोन। हादोर उदांस्रिनि फिरफिला 15 आगस्टनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनि जितु एक्स भलन्टियार्स बे एक्स भलन्टियार्सआ दानि बर' माहारिनि गुलाय गुजाय राजखान्थिनि माने गावजों गाव एना एनि आरो बर'नि सायाव आसाम सोरखार दिल्ली सोरखारा जिबायदि नोजोर होदों बेफोरखौ होबथानो आरो आलादा बर' रायजो बिनाय बे दाबि बेखौ दैखांफिननो थाखाय जों दिनै एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङैनो ओंखारफिनदों आरो बेखौ जोङो थांनाय डिसेम्बर 18 तारिखखालि मुसलपुराव जोङो मोनसे सेन्ट्रेल एक्स भलन्टियार फर्स दानाय जायो। बाहाय जोंहा 5 डिस्ट्रिक्ट दङ जेरै क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि आरो लोगोसे गुवाहाटी मेट्र' बे 6टा जिल्लाखौ लानानै जों मोनसे सेन्ट्रेल कमिटि दानाय जादों एक्स भलन्टियार फर्स। जोंहा आफादगिरिया जाहैबाय माने दलिन ब्रह्म आरो नेहाथारिया जाहैबाय सिन्टु बसुमतारी। राजनैतिक हान्जाजों लोब्बा गैया खिन्थु जोङो रायजो राजाखौ बेखौनो बुंदों फैगौ बिसायख'थिफोराव नोंथांमोना गावबागावनि बिबेक भट हो जों बिथोनबो होनो फैया आरो जों खुनु राजनैतिक हान्जानि रावनिबो प्लेटफर्माव जोंखौ नुनाय नङा आरो जों थांफाया। दिनै भारतनि उदांस्रिनि सानखौ लोब्बा लाखिनानै माने एक्स भलन्टियार्स फर्सआ जि मोनसे गोथार सान फालिनायनि जिथु लाहार फाहार खालामबाय बहाय आंखौबो इनभाइटेसन खालामदोंमोन आरो आङो बिनि लोगोजों आं माने रिकुवेस्ट खालामनो आं लुगैदों आरो बे दिनैनि दिनाव जों माबा मोनसे उद्देश्यखौ लानानै बै समाव भलन्टियार फर्सआ बे ओनसोल साहा ओनसोलखौ लानानै सिमां नुदोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै थेर बेथेर खालामनायखौ जों नुनो मोन्दों। बावैसो डिलिमिटेसननि बाथ्राखौ जों निस्सय मिन्थिगौ जे उदालगुरि समस्तिखौ माने दरं उदालगुरि खालामनानै माने जोंजों 5 समस्ति सोफादेरनानै माने दलगाव सिपाझार मंगलदै कमलपुर रङिया बायदि जायगाजों जोंनि तामुलपुरखौ सोफानानै बा माजबाद उदालगुरि टंला आरो बेनिफ्राय गरेस्वर बेबायदि समस्तिखौ सोफानानै 11टा बयनिख्रुइबो आसामनि भितराव देरसिन माने लकसभा समस्ति बानायनो नागिरनायाव जोङो जोबोद आपत्ति खालामदोंमोन आरो जोबोद दुखुनि बाथ्राया बेनो जे 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जोंना 4.7 नि जिथु माबामोन जा एग्रिमेन्ट दंमोन बे एग्रिमेन्टआव माने भबिष्यतआव डिलिमिटेसन जायोब्ला बिटिसिनि एलेकाया बिटिसिनि भितरावनो थागोन समस्तिया बेबादि होननानै लिरनाय दङमोन नाथाय दिनै अन्याय भाबै जोंखौ गुबुन जेनेरेल एलेकाजों माने माब्लाबाबो पलिटिकेल राइट्सखौ जाहाथे इमप्लिमेन्टेसन खालामनो हाया बे सा ओनसोलनि मानसिफ्रा बेबादि खैसारि बानायनानै दिनैहाय बिसोरो डिलिमिटेसनखौ बानायबाय जों जोबोद दुखु जादों आं बिनि सासे मेम्बार आरो बे दुखुखौ लानानै दिनै साफ्रोमबो जोंनि बे ओनसोलनि हारि हारिसा बर' गुबुन हारिफ्राबो दुखु खालामदों आरो भबिष्यतआवबो जोङो जोंनि मोन्थोरखौ आरो मोनफिननो जुदि नागिरनांगौब्ला जोङो संग्राम खालामनायनि बाहेरा खुनु जा बिकल्प लामा गैया गतिके जों जिबनानो जिहेतु संग्राम गतिके जों भबिष्यतआवबो जोङो संग्रामखौ खालामनानै जोंनि जे नंगुबै जे अधिकार बे अधिकारखौ जोङो नागिरफिननांगौ होननानै आं माने अनुरद खालामो खावलायो।
इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्स। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्सआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। आगस्तनि सिगां सिमा बारायनाय खामानिया जाफुंजोबगोन होननानै फोरमायदोंमोन खोरोमदाव औवारिया। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। नाथाय दिनैसिमबो जेबो जानायखौ नुनो मोनाखै। बेखौ लानानै ससियेल मिडियाफ्राव दावराव दावसि जानायखौ नुनो मोनसोदों। आगस्तनि सिगां सिमा बारायनाया जाफुंगोन बुंदों खोरोमदाव औवारि। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। गोबां दैदेनगिरिफोरानो गोबां खोथा होसेयावबो जाफुंनायखौ नुनो मोनाखै मानो? सिमा बारायगोन होननाय खोथाया माबोला जाफुंगोन समासो मिन्थिसिगोन। आगस्तनि सिगां सिमा बारायनाय खामानिया जाफुंजोबगोन होननानै फोरमायदोंमोन खोरोमदाव औवारिया। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। नाथाय दिनैसिमबो जेबो जानायखौ नुनो मोनाखै। बेखौ लानानै ससियेल मिडियाफ्राव दावराव दावसि जानायखौ नुनो मोनसोदों। आगस्तनि सिगां सिमा बारायनाया जाफुंगोन बुंदों खोरोमदाव औवारि। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। गोबां दैदेनगिरिफोरानो गोबां खोथा होसेयावबो जाफुंनायखौ नुनो मोनाखै मानो? सिमा बारायगोन होननाय खोथाया माबोला जाफुंगोन समासो मिन्थिसिगोन। डिजिटेल बड' निउसनि रिपर्ट। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।
दिनै एबसुआ लुबैदोंमोन नामा लरेन्सआ बिथाङा बुंनाय बायदि एबसुआ लुबैदोंमोन नामा उदालगुरि आरो दरं सरजाबनानै मोनसे लकसभा जानायखौ लुबैदोंमोन बिटिसि कन्ट्राक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खौरां मेल। थांनाय 11 तारिख गुवाहाटी जिएडि निफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिनि सायाव बिटिसि कन्ट्राक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खेंफोरथि। मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों। रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय। रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय। रायजोनि लुबैनाय बादिनो डिलिमिटेशन ड्राफ्ट ओंखारबाय। 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया खौरांनि गेजेरजों बिबुंथि लाखिदोंमोन। नामखौ जोङो ड्राफ्टआव जोङो नुनो मोनदों। जोङो मोजांखौनो जोङो बुंनांगोन। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समष्टि मोनसे जानांगौ होननानै दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों। बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर'आ खौरांनि गेजेरजों खेंफोरथि होदों। बे फाइनाल डिलिमिटेशनखौ गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जों गोथौवै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद राजखान्थियारि गौथुमफोर दं बिटिआरआव जिफोर दं बिथांमोनजों सावरायफिनगोन होननानै फोरमायदों। नामावल' होनानै बिथांमोना कार्यकरि खालायाबासिनो जोंखौ भायलेसन खालामदों। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि फाइनाल डिलिमिटेशन बेखौ जोङो गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जोङो गोथौवै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद राजखान्थियारि गौथुम बिटिआरआव जिफोर दङ बिथांमोनजों जों सावरायफिनगोन बिथांमोननि मतामत लागोन। बेराफारसेथिं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों अदालगुरि मुंखौ दरं अदालगुरि नुनो मोन्दों आरो बेवहाय जोंनि दाबिया अदालगुरि जानांगौ होननानै दाबि खालामदोंमोन। गेजेराव बेखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होननाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय जों लुबैदोंमोन अदालगुरि एबा भैरबकुन्द जायोब्लाबो उसुबिदा गैया होननानै फोरमायदोंमोन खौरां मेलनि गेजेरजों। नुनो मोनदों आरो लोगोसे अदालगुरि जि कनस्टिटुएन्सि जोंहा पार्लियामेन्ट बिनि मुंखौ दरं अदालगुरि नुनो मोनदों आरो बेवहाय जोंनि दाबिया अदालगुरि जानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदोंमोन आरो गेजेराव बिखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होनाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय जों लुबैदोंमोन जे अदालगुरि बा भैरबकुन्द जायोबाबो उसुबिदा गैया नाथाय बियो सोलायनांगौ। रायजोआ मा लुबैमारदों बिथां एमएलए लरेन्स इस्लारिया रायजोनि लुबैनाय बादिनो जाबाय होननानै फोरमायदों। नामखौ जोङो ड्राफ्टआव जोङो नुनो मोनदों। जोङो मोजांखौनो जोङो बुंनांगोन। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समष्टि मोनसे जानांगौ होननानै दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों। थांनाय 11 खालाराव गुवाहाटी जिडिनिफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा। आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय एबा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा जेबो रोङि खालामो बेनि एभिडेन्सखौ फोरमायनो नागिरदों होननानै फोरमायदों बिक्रम दैमारिया। आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। आरो खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ खोमाखौ साफ्रेनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो बिनि गुबै खोथाखौ फोरमायनानै होयो खौरां मेलनि गेजेरजों। नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों। रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय। रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय।
बिथांनि सोमोन्दै आङो दसे उनाव बुंगोन बिनि आगोलनो आं मोनसे खोथाखौ लेटेस्ट आं बुंनो नागिरदों थांनाय 11 तारिख गुवाहाटी GAD निफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों खोथाया जाहैबाय आसाम गभर्नमेन्टजों दैदेन जानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों लेखाखौसो नैबे लेखाया 11 तारिख फैदों क'क्राझार सदर साब डिभिजनेल अफिसारनियाव आरो बिनि साबजेक्टआ जाहैबाय बे 15 आगस्टआव 13 तारिखनिफ्राय 15 आगस्टसिम गासैबो अफिसारा मोनसे प्रग्रामाव इनभल्भ जानांगौ आरो पार्टिसिपेट खालामनांगौ जोंनि BTC सेक्रेटारियेटनि गासैबो डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै सदर अफिसारनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव मोनसे कपि हरदों नोंथांमोना साननानै नायदो बिटिआरनि अफिसारफोरखौ थारैनो स्टेटआ सनमान होनायमोनब्ला काउन्सिल दे दोङो काउन्सिलाव दे मोनसे हेड अफ दा डिपार्टमेन्ट दोङो बे जाबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेखौ मोजाङै मिथिगौ बिथांमोना मान सन्मान होनायजों जुदि हरनो गोसोब्ला GAD डिपार्टमेन्टनिफ्राय गांसे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव हरगौमोन जे 13 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम नोंथांमोना बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ नाथाय बिथांमोना हरदों महा सदर साब डिभिजन अफिस आरो बे साब डिभिजन अफिसा BTC सेक्रेटारिनि अफिसारफोरखौ बेयाव थानांगौ पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै लेटार मोनसे इस्यु खालामदों जोंहा निजाबगिया मोनसे डिपार्टमेन्ट दङ निजाबगिया लाइन डिपार्टमेन्टफोर दङ बे लाइन डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जिहेतु जोंनि बस सेक्रेटारियेट बा काउन्सिलनि बस बिथाङा जेखौ बुङो बेखौसो अफिसारफोरा फल' खालामो दिनै जाय लाइजामखौ बिथांमोना अर्डारखौ सदरनो हरदों बिथांमोना जोंनि डिसप'जेल नङा आरो बिथांमोना जोंनि काउन्सिलखौ बेबायदि निर्देश होनो हानायबो पर्टुगल लाइन गैया नाथाय बिथांमोननि थाखाय हाथाव खारन मिनिङा बेनो जाहैबाय जोंनि BTC सेक्रेटारियेटआ डिसिनि सिङावसो दङ प्रमद बिथांखौ नों मा बुंबावनो बेनि माखासे मटिभिटि बिथांनि माखासे बडि लेंगुवेज मैया दाखालि सासे आर्मि जेनेरेलखौ इमान बिराद दृश्य मोनथामसो प्रमद बर'नि मार्क बे हारिनाव थालांसिगोन তিনিটা মাৰ প্ৰমোদ বড়োৰ এই মাৰ আৰু দৃশ্য এই অসমবাসী পৃথিৱীৰ মানুহ কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰে এক নাম্বাৰ মাৰ মন্ত্ৰীমণ্ডলৰ কথাটো বাদে দিয়ক যদি পৃথক বডলেণ্ড নহয় মই গাঁওবুঢ়াও নহওঁ नैबे मोनसे खोथाखौ रायजो राजाया जिबनाव बावनाय नंलिया जारिमिनारि भाषण जासिगोन प्रमोद बर'नि आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनु दिन MLA MP BTCनि चिफ EMGM मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै আৰু দ্বিতীয়টো আমাৰ দফাবিলাক যি আকাৰে আকাৰে যদি ৰূপায়ণ নহয় বিটিআৰ ৰেকৰ্ডৰ দফাবিলাক যদি আকাৰে আকাৰে ৰূপায়ণ নহয় মই এজন ডাঙৰীয়া কৈছে বিজেপি তোমাৰ চিটলায়াও চোতালত গৈ মই সুইচাইড কৰিম फैया आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै 2 নাম্বাৰ এইটো ঐতিহাসিক ভাষণ কেতিয়াও বড়ো বা আমাৰ অসমবাসীবিলাক পাহৰি নাযাব
ইয়াকো আমি চৰকাৰক অনুৰোধ জনাম এম বাধাকো অতি সোনকালে জেলৰ পৰা ওলাব লাগে, মুক্ত কৰিব লাগে। অসম চৰকাৰ, ভাৰত চৰকাৰক আমি দাবী তথা অনুৰোধ জনাব বিচাৰোঁ যে ৰঞ্জন দৈমাৰী, ওৱান অফ দ্য ছিগনেটৰী থাৰ্ড বড়ো পিছ একৰ্ড, তেখেতে এজন ছিগনেটাৰী হৈও আজিও তেখেত জেলত আছে। আৰু লগতে তেখেতৰ লগত 65 এক্স NDP মেম্বাৰসকলে এতিয়াও জেলত আছে। আমি চৰকাৰক অনুৰোধ জনাম অতি সোনকালে মানৱতাৰ খাতিৰত জেনেৰেল এমনেষ্টি এই কৰি সমাধান কৰি জেলৰ পৰা মুক্তি কৰিব দিব লাগে। मानि थाखाय जादोंमोन जे जोङो जे खोनाबाय थादोंमोन दि NDFनि सुक्ति होननानैहाय दिनै हारिनि थाखाय नांनानै जाथिनि थाखाय नांनानै जों साफ्रोमबो बर' समाजनि थाखाय नांनानै दिनै बिसोरो दावराव दावसि अभारद्राय जानायखाय सरकारा दिनै सुक्ति खालामबाय, इसोरनि थाखाय खालामदों होननानै जों मिथियो आरो जे दिनखालि जोङो सुक्ति खालामनाय खोनादों दिनखालि ओरैबायदि खुसि न'खरफ्रामबो जोङो बर' न'खरानो खुसिजों। मानि थाखाय जे जोंना आमुखि, जोंना बाबाया, जोंना गुमैया, जोंना आदाया उदां जासिगोन, नङा होमबा, रुजु रुमु संसार मोनजासिगोन होननानैहाय। नाथाय उनाव खोनाबायदि आसुरित शक मा सुक्ति खालामनाय जाखो। नोंगौ जोंनाव एसेबांखिनि नलेज गैया बेफोरनि सोमोन्दै जों मोनो, मानो होनबा जों पलिटिशियानबो नङा, बा जोङो सासे लयारबो नङा, बा जोङो सासे बिदि जाजगिरि बा उकिल बा बिदिबो नङा जोङो, नङा होमबा। स' बेखौ दोनथ'। स' नोंथांमोना आंनो बेखौल' खोन्थादि जे दिनैयो मानो इन्डियाखौ सासेबो बख'नो हायाखै, बिनि जाहोनखौ खोन्था। मा दायनि थाखाय, मा जाहोननि थाखाय, मा रिजननि थाखाय जे बिसोरखौ बख'नो हायाखै। स' आंनि सोंथिया बेनोदि दिनैसिम मानो गला, मानो बख'नो हाला। एसेबां फोथायनानै बेसेबांबा गावनिसाय बांसिन फोथायदोंमोन दि बख'सिगोन होननानै आं डाइरेक्ट होनबाय सरकारखौनो आं बख'गोन होननानै सानदोंमोन आरो। ओमफ्राय दिनै मानो इदि जाखोबा? मानो होनोब्ला दिनैयो बिथांमोना माने फैसा थाखाखौ सिन्था खालामाखै, दिनैयो साख्रि बाख्रिखौ सिन्था खालामाखै, दिनै गावनि बिसि फिसाय, गावनि बिमा बिफाखौ नायनो लुबैथाबनानै दङ, जेरावनोखि दिनै फिसा फिसौ देरलांबाय, महर मोखां नुलायाखै, बिमाया बुरैलांबाय, सोरनाबा थैलांबाय, सोरनाबा घायल जानानै नाहैनो हायाखै। ओरैबायदि दुखु नांथाव। मेन गिदिर खामानिखौनो दिनैयो माखौ मावग्रोनांगौमोन, माखौ मावग्रोखो, बेखौसो मावग्रोनांगौमोन, बेखौनो मावासै। मानि थाखाय जे मानसिया देरसिन ना बेसादा देरसिन, मानसिनि जिउआ देरसिन ना बेसाद बानायग्रा, बिल्डिं बानायनाय, इउनिभारसिटि बानायनाय बेफोरो देरसिन? बिजिरना नायबानो जाबाय नोंथांमोना, मानसिनि जिउआसो देरसिन। गतिके मानसिनि जिउखौ नोंथांमोना जेरैखि जाया उदाङाव लाबोनो थाखाय नाजाथाबदो। आंनिफ्राय माने जों गासैबो जोंनि जायगानि, जोंनि एरियानिफ्राय नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट, नोंथांमोननि बा जोंनि सरकारनिसिम रिकुवेस्ट, बिथांमोनखौ उदां खालामदोल'। जास्ट नोंथांमोना साख्रि होनो गोसो गैया, साख्रि होनाङा, फैसा 3 लाख 4 लाख होबाय दं होनदों एक्स NDFनि थैनाय न'खरनो, बेखौबोथ' रावबो मोनफ्रामजोबाखैनो। गतिके जायफोरा मोनाखै बिसोरबो लुबैखालानो, आरो जायफोरा सिङाव हाबनानै दङ बिथांमोनाबो बेफोरखौ जेबो लुबैला। बिथांमोना लुबैनाया मात्र गावनि न'खरखौ नायनो। गतिके नोंथांमोना बेखिनिखौ हाबाखौ अननानै मावनानै होथार। Don't be
फिन आरोबाव बड'लेण्ड दाबि खालामनो हासिगौ बारग' भलन्टियार फर्सनि दैदेनगिरिफोरा। बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना, बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना। जोनोमनि मोन्थाय बर' बिमानि गेरेमसा माहारि दानायनि जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड, जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड। तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्स आफादा 15 आगस्ट सानजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बिरहोदों। पंजाब सिंध गुजरात मराठा तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्स आफादा भारत उदांस्रि सान 15 आगस्ट खालारजों लोब्बा लाखिनानै हादरनि गोथार फिरफिलाखौ तामुलपुर महकुमानि गणेशगुरियाव बिरहोदों। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। मिरु बारग' भलन्टियार फर्सनि लोगो आफादगिरि बान्डु ब्रह्मआ हादरनि गोथार फिरफिलाखौ बिरहोजेनो। बिनि उनाव बिथाङा बुंथियो दि बे समाव बर' हारियाव गुलाय गुजाय गावजों गाव गावस्रानायखौ नुनानै आरो आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौ दैखांफिननो बारग' भलन्टियार फर्स आफादा खामानि मावनो थांखि लाबाय होननानै मिथिहोदों। जोंनि जितु एक्स भलन्टियार्स, बे एक्स भलन्टियार्सआ दानि बर' माहारिनि गुलाय गुजाय राजखान्थिनि माने गावजों गाव एना एनि आरो बर'नि सायाव आसाम सोरखार दिल्ली सोरखारा जिबायदि नोजोर होदों बेफोरखौ होबथानो आरो आलादा बर' रायजो बिनाय बे दाबि बेखौ दैखांफिननो थाखाय जों दिनै एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङैनो ओंखारफिनदों। नोंखौ सोरजिनायनि समानिया फैदो खौसे जानजि खाफ्राना समायलानि बेखौ सोरजिनायनि बेनो जोंनि जोबथि थांखि बड'लेण्ड मुगा बिनि। बारग' भलन्टियार फर्सआ मोनसेबो राजखान्थि हान्जाजों थाफानानै खामानि मावनाय नङा, बिसायख'थि समावबो भट बिनो ओंखारनाय नङा होननानै बुंथिदों। राजनैतिक हान्जाजों लोब्बा गैया, खिन्थु जोङो रायजो राजाखौ बेखौनो बुंदों फैगौ बिसायख'थिफोराव नोंथांमोना गावबागावनि बिबेक भट हो, जों बिथोनबो होनो फैया आरो जों खुनु राजनैतिक हान्जानि रावनिबो प्लेटफर्माव जोंखौ नुनाय नङा आरो जों थांफाया। आसाम सोरखार आरो भारत सोरखारा बर' हारिनि सायाव उदखार खालामनाय, बर' हारिखौ नेवसिगारनाय, बर'फोरनि न'खरफोरखौ इभिक्सन खालामनाय बायदिखौ होबथानो थाखाय बारग' भलन्टियार फर्स आफादा गोख्रों जाफिनदों होननाबो बिथाङा बुंथियो। बे बर'खौ बर'नि हायाव थानाय बर'खौनो उच्छेद खालामनाय, होखारनाय, बुलडजार लानानै हाजिरा मावालानो जेबो खामायनो थाखा फैसा गैया, फैसा गैया, बनसिना जालानो गैया। मख'नो नांगोन दि तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्सनि फिरफिला बिरहोनाय समाव तामुलपुर जिल्लानि आफादगिरि फिलिमन नार्जारी, गाहाय नेहाथारि किरण दैमारी, मिरुनि चिफ अर्गेनाइजिं बिलेश्वर ब्रह्म, समाज सिबियारि सिनाकान्त बसुमतारी, बिरखां बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। बर' हारिनि थाखाय ओंखारफिननाय दा जोङो बेनो जे बर'खौ बर'नि हायाव थानाय बर'खौनो उच्छेद खालामनाय, होखारनाय, बुलडजार लानानै बर'नि माखासे आन्दलन खालामनानै हाजार हाजार रोजा रोजा मानसि जिउ गोमानाय बे बिटिसि जिल्लाबो मोनबोदोंमोन। बे बिटिसिनि 40टा पावार, बिनि गेजेराव दिनै 19टा पावारखौ आसाम सोरखारा सेनानै लांबाय। जोंनि राजनैतिक हान्जाफ्रा लोगोआव दंफायोबाबो बिथांमोनाबो जेबो बुंनो हायै जानानै दङ। बिनि थाखायनो जों रायजो राजाखौ लानानै गोख्रोङैनो आन्दलन खालामफिननायनि मोनसे जोंहा मिजिं दं आरो जों बेखौ साखाफारा खागासिनोबो दङ।
जों सावरायथ'वाखै जों नैबे दाख्लै थांनाय 19-20-21 बे डिलिमिटेसननि माबायावबो जों मेम'रेन्डाम हैदों आरो जों दिल्लीयावबो खननै हरखांदोंमोन नाथाय जों जितु इलेक्सन कमिसनजों दिल्लीनि इलेक्सन कमिसना जेरैबायदि रेसपेक्ट होदोंमोन जेरैबायदि बुंदोंमोन 19 तारिखखालि खिन्थु बिथांमोना दिनै उल्था मोनसेबो माने रायजो राजानि माने अभाब अभियोग बा माबाखौ पिटिसनखौ खोनासङालासिनो दिनै सिदा सिदि थोंजोङै सरकारनि माबाजोंसो थांदों नुहुरदों जोङो रोखा रोखा दिनै जों अदालगुरिखौ ब्रा ब्रा खुद्रिथाबनानैबाबो जोङो बे डिलिमिटेसननि जितु 19 तारिख बे 19 तारिखआव जोङो इलेक्सन कमिसननो ब्रा ब्राय बुंदोंमोन जे जोंनि बे मोनब्रै जिल्ला जितु मोनब्रै समस्ति दं बेखौ जोङो अदालगुरि माने ST पार्लियामेन्टारि समस्ति जानांगौ होननानै गोख्रोङैनो बुंबोदोंमोन। हादोर उदांस्रिनि फिरफिला 15 आगस्टनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनि जितु एक्स भलन्टियार्स बे एक्स भलन्टियार्सआ दानि बर' माहारिनि गुलाय गुजाय राजखान्थिनि माने गावजों गाव एना एनि आरो बर'नि सायाव आसाम सोरखार दिल्ली सोरखारा जिबायदि नोजोर होदों बेफोरखौ होबथानो आरो आलादा बर' रायजो बिनाय बे दाबि बेखौ दैखांफिननो थाखाय जों दिनै एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङैनो ओंखारफिनदों आरो बेखौ जोङो थांनाय डिसेम्बर 18 तारिख खालि मुसलपुराव जोङो मोनसे सेन्ट्रेल एक्स भलन्टियार फर्स दानाय जायो बाहाय जोंहा 9 डिस्ट्रिक्ट दङ जेरै क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरि आरो लोगोसे गुवाहाटी मेट्र' बे 6टा जिल्लाखौ लानानै जों मोनसे सेन्ट्रेल कमिटि दानाय जादों एक्स भलन्टियार फर्स जोंहा आफादगिरिया जाहैबाय माने दलिन ब्रह्म आरो नेहाथारिया जाहैबाय सिन्टु बसुमतारी राजनैतिक हान्जाजों लोब्बा गैया खिन्थु जोङो रायजो राजाखौ बेखौनो बुंदों फैगौ बिसायख'थिफोराव नोंथांमोना गावबागावनि बिबेक भट हो जों बिथोनबो होनो फैया आरो जों खुनु राजनैतिक हान्जानि रावनिबो प्लेटफर्माव जोंखौ नुनाय नङा आरो जों थांफाया। दिनै भारतनि उदांस्रिनि सानखौ लोब्बा लाखिनानै माने एक्स माने भलन्टियार्स फर्सआ जि मोनसे गोथार सान फालिनायनि जिथु लाहार फाहार खालामबाय बहाय आंखौबो इनभाइटेसन खालामदोंमोन आरो आङो बिनि लोगोजों आं माने रिकुवेस्ट खालामनो आं लुगैदों आरो बे दिनैनि दिनाव जों माबा मोनसे उद्देश्यखौ लानानै बै समाव भलन्टियार्स फर्सआ बे ओनसोल साहा ओनसोलखौ लानानै सिमां नुदोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै थेर बेथेर खालामनायखौ जों नुनो मोन्दों बावैसो डिलिमिटेसननि बाथ्राखौ जों निस्सय मिन्थिगौ जे उदालगुरि समस्तिखौ माने दरं उदालगुरि खालामनानै माने जोंजों 9 समस्ति सोफादेरनानै माने दलगाव सिपाझार मंगलदै कमलपुर रङिया बायदि जायगाजों जोंनि तामुलपुरखौ सोफानानै बा माजबाद उदालगुरि टंला आरो बेनिफ्राय गरेस्वर बेबायदि समस्तिखौ सोफानानै 11टा बयनिख्रुइबो आसामनि भितराव देरसिन माने लकसभा समस्ति बानायनो नागिरनायाव जोङो जोबोद आपत्ति खालामदोंमोन आरो जोबोद दुखुनि बाथ्राया बेनो जे 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जोंना 4.7नि जिथु माबामोन जा एग्रिमेन्ट दंमोन बे एग्रिमेन्टआव माने भबिष्यताव डिलिमिटेसन जायोब्ला बिटिसिनि माबाया एलेकाया बिटिसिनि भितरावनो थागोन समस्तिया बेबादि होननानै लिरनाय दङमोन नाथाय दिनै अन्याय भाबै जोंखौ गुबुन जेनेरेल एलेकाजों माने माब्लाबाबो पलिटिकेल राइट्सखौ जाहाथे इमप्लिमेन्टेसन खालामनो हाया बे सा ओनसोलनि मानसिफ्रा बेबादि खैसारि बानायनानै दिनैहाय बिसोरो डिलिमिटेसनखौ बानायबाय जों जोबोद दुखु जादों आं बिनि सासे मेम्बार आरो बे दुखुखौ लानानै दिनै साफ्रोमबो जोंनि बे ओनसोलनि हारि हारिसा बर' गुबुन हारिफ्राबो दुखु खालामदों आरो भबिष्यतावबो जोङो जोंनि मोन्थोरखौ आरो मोनफिननो जुदि नागिरनांगौब्ला जोङो संग्राम खालामनायनि बाहेरा खुनु जा बिकल्प लामा गैया गतिके जों जिबनानो जिहेतु संग्राम गतिके जों भबिष्यतावबो जोङो संग्रामखौ खालामनानै जोंनि जे नंगुबै जे अधिकार बे अधिकारखौ जोङो नागिरफिननांगौ होननानै आं माने अनुरद खालामो खावलायो।
इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्स। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्सआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। आगस्तनि सिगां सिमा बारायनाय खामानिया जाफुंजोबगोन होननानै फोरमायदोंमोन खोरोमदाव औवारिया। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। नाथाय दिनैसिमबो जेबो जानायखौ नुनो मोनाखै। बेखौ लानानै ससियेल मिडियाफ्राव दावराव दावसि जानायखौ नुनो मोनसोदों। आगस्तनि सिगां सिमा बारायनाया जाफुंगोन बुंदों खोरोमदाव औवारि। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। गोबां दैदेनगिरिफोरानो गोबां खोथा होसेयावबो जाफुंनायखौ नुनो मोनाखै मानो? सिमा बारायगोन होननाय खोथाया माबोला जाफुंगोन समासो मिन्थिसिगोन। आगस्तनि सिगां सिमा बारायनाय खामानिया जाफुंजोबगोन होननानै फोरमायदोंमोन खोरोमदाव औवारिया। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। नाथाय दिनैसिमबो जेबो जानायखौ नुनो मोनाखै। बेखौ लानानै ससियेल मिडियाफ्राव दावराव दावसि जानायखौ नुनो मोनसोदों। आगस्तनि सिगां सिमा बारायनाया जाफुंगोन बुंदों खोरोमदाव औवारि। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। गोबां दैदेनगिरिफोरानो गोबां खोथा होसेयावबो जाफुंनायखौ नुनो मोनाखै मानो? सिमा बारायगोन होननाय खोथाया माबोला जाफुंगोन समासो मिन्थिसिगोन। डिजिटेल बड' निउसनि रिपर्ट। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।
दिनै एबसुआ लुबैदोंमोन नामा लरेन्सआ बिथाङा बुंनाय बायदि एबसुआ लुबैदोंमोन नामा उदालगुरि आरो दरं सरजाबनानै मोनसे लकसभा जानायखौ लुबैदोंमोन बिटिसि कन्ट्राक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खौरां मेल थांनाय 11 तारिख गुवाहाटी जिएडि निफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिनि सायाव बिटिसि कन्ट्राक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खेंफोरथि मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय रायजोनि लुबैनाय बादिनो डिलिमिटेसन ड्राफ्ट ओंखारबाय 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया खौरांनि गेजेरजों बिबुंथि लाखिदोंमोन नामखौ जोङो ड्राफ्टआव जोङो नुनो मोनदों जोङो मोजांखौनो जोङो बुंनांगोन मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समष्टि मोनसे जानांगौ होननानै दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर'आ खौरांनि गेजेरजों खेंफोरथि होदों बे फाइनाल डिलिमिटेसनखौ गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जों गोथौवै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद राजखान्थियारि गौथुमफोर दं बिटिआरआव जिफोर दं बिथांमोनजों सावरायफिनगोन होननानै फोरमायदों नामावल' होनानै बिथांमोना कार्यकरि खालायाबासिनो जोंखौ भायलेसन खालामदों बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जे फाइनाल डिलिमिटेसन बेखौ जोङो गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जोङो गोथौवै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद राजखान्थियारि गौथुम बिटिआरआव जिफोर दङ बिथांमोनजों जों सावरायफिनगोन बिथांमोननि मतामत लागोन बेराफारसेथिं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों अदालगुरि मुंखौ दरं अदालगुरि नुनो मोनदों आरो बेवहाय जोंनि दाबिया अदालगुरि जानांगौ होननानै दाबि खालामदोंमोन गेजेराव बेखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होननाय नुनो मोनदोंमोन नाथाय जों लुबैदोंमोन अदालगुरि एबा भैरबकुन्द जायोब्लाबो उसुबिदा गैया होननानै फोरमायदोंमोन खौरां मेलनि गेजेरजों नुनो मोनदों आरो लोगोसे अदालगुरि जि कनस्टिटुएन्सि जोंहा पार्लियामेन्ट बिनि मुंखौ दरं अदालगुरि नुनो मोनदों आरो बेवहाय जोंनि दाबिया अदालगुरि जानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदोंमोन आरो गेजेराव बेखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होनाय नुनो मोनदोंमोन नाथाय जों लुबैदोंमोन जे अदालगुरि बा भैरबकुन्द जायोबाबो उसुबिदा गैया नाथाय बियो सोलायनांगोन रायजोआ मा लुबैमारदों बिथां एमएलए लरेन्स इस्लारिया रायजोनि लुबैनाय बादिनो जाबाय होननानै फोरमायदों नामखौ जोङो ड्राफ्टआव जोङो नुनो मोनदों जोङो मोजांखौनो जोङो बुंनांगोन मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समष्टि मोनसे जानांगौ होननानै दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों थांनाय 11 खालाराव गुवाहाटी जिडिनिफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय एबा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा जेबो रोङि खालामो बेनि एभिडेन्सखौ फोरमायनो नागिरदों होननानै फोरमायदों बिक्रम दैमारिया आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों आरो खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ खोमाखौ साफ्रेनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो बिनि गुबै खोथाखौ फोरमायनानै होयो खौरां मेलनि गेजेरजों नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय
बिथांनि सोमोन्दै आङो दसे उनाव बुंगोन बिनि आगोलनो आं मोनसे खोथाखौ लेटेस्ट आं बुंनो नागिरदों थांनाय 11 तारिख गुवाहाटी GAD निफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों खोथाया जाहैबाय आसाम गभर्नमेन्टजों दैदेन जानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों लेखाखौ सेर नैबे लेखाया 11 तारिख फैदों क'क्राझार सदर साब डिभिजनेल अफिसारनियाव आरो बिनि साबजेक्टआ जाहैबाय बे 15 आगस्टआव 13 तारिखनिफ्राय 15 आगस्टसिम गासैबो अफिसारा मोनसे प्रग्रामाव इनभल्भ जानांगौ आरो पार्टिसिपेट खालामनांगौ जोंनि BTC सेक्रेटारियेटनि गासैबो डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै सदर अफिसारनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव मोनसे कपि हरदों नोंथांमोना साननानै नायदो बिटिआरनि अफिसारफोरखौ थारैनो स्टेटआ सनमान होनायमोनब्ला काउन्सिल दे दोङो काउन्सिलाव दे मोनसे हेड अफ दा डिपार्टमेन्ट दोङो बे जाबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेखौ मोजाङै मिथिगौ बिथांमोना मान सन्मान होनायजों जुदि हरनो गोसोब्ला GAD डिपार्टमेन्टनिफ्राय गांसे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव हरगौमोन जे 13 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम नोंथांमोना बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ नाथाय बिथांमोना हरदों महा सदर साब डिभिजन अफिस आरो बे साब डिभिजन अफिसा BTC सेक्रेटारिनि अफिसारफोरखौ बेयाव थानांगौ पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै लेटार मोनसे इस्यु खालामदों जोंहा निजाबगिया मोनसे डिपार्टमेन्ट दङ निजाबगिया लाइन डिपार्टमेन्टफोर दङ बे लाइन डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जिहेतु जोंनि बस सेक्रेटारियेट बा काउन्सिलनि बस बिथाङा जिखौ बुङो बेखौसो अफिसारफोरा फल' खालामो दिनै जाय लाइजामखौ बिथांमोना अर्डारखौ सदरनो हरदों बिथांमोना जोंनि डिसप'जेल नङा आरो बिथांमोना जोंनि काउन्सिलखौ बेबायदि निर्देश होनो हानायबो पर्टुगल लाइन गैया नाथाय बिथांमोननि थाखाय हाथाव खारन मिनिङा बेनो जाहैबाय जोंनि BTC सेक्रेटारियेटआ डिसिनि सिङावसो दङ प्रमद बिथांखौ नों मा बुंबावनो बेनि माखासे मथि गथि बिथांनि माखासे बडि लेंगुवेज मैया दाखालि सासे आर्मि जेनेरेलखौ इमान बियाद दृश्य मोनथामसो प्रमद बर'नि मार्क बे हारिनाव थालांसिगोन तिनिटा मार्क प्रमद बर'र এই মার্ক আর দৃশ্য এই অসম বাকী পৃথিবীর মানুহ কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰে এক নাম্বাৰ মাৰ্ক মন্ত্ৰীমণ্ডলৰ কথাটো বাদে দিয়ক যদি পৃথক বডলেণ্ড নহয় মই গাঁওবুঢ়াও নহওঁ नैबे मोनसे खोथाखौ रायजो राजाया जिबनाव बावनाय नंलिया जारिमिनारि भाषण जासिगोन प्रमद बर'नि आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन MLA MP BTC नि चिफ EMCM मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै আৰু দ্বিতীয়টো আমাৰ তথাবিলাক যি আকাৰে আকাৰে যদি ৰূপায়ণ নহয় বিটিআৰ ৰেকৰ্ডৰ তথাবিলাক যদি আকাৰে আকাৰে ৰূপায়ণ নহয় মই এজন ডাঙৰীয়া কৈছে বিজেপি তোমাৰ চিটলায়াও চোতালত গৈ মই সুইচাইড কৰিম फैया आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै 2 নাম্বাৰ এইটো ঐতিহাসিক ভাষণ কেতিয়াও বৰ বা আমাৰ অসম বাসীবিলাক পাহৰি নাযাব
ইয়াকো আমি চৰকাৰক অনুৰোধ জনাম এম বাধাকো অতি সোনকালে জেলৰ পৰা ওলাব লাগে, মুক্ত কৰিব লাগে। অসম চৰকাৰ, ভাৰত চৰকাৰক আমি দাবী তথা অনুৰোধ জনাব বিচাৰোঁ যে ৰঞ্জন দৈমাৰী, ওৱান অফ দ্য ছিগনেটৰী থাৰ্ড বড়ো পিছ একৰ্ড, তেখেতে এজন ছিগনেটাৰী হৈও আজিও তেখেত জেলত আছে। আৰু লগতে তেখেতৰ লগত 65 এক্স NDP মেম্বাৰসকলে এতিয়াও জেলত আছে। আমি চৰকাৰক অনুৰোধ জনাম অতি সোনকালে মানৱতাৰ খাতিৰত জেনেৰেল এমনেষ্টি এই কৰি সমাধান কৰি জেলৰ পৰা মুক্তি কৰিব দিব লাগে। मानि थाखाय जादोंमोन जे जोङो जे खोनाबाय थादोंमोन दि NDFनि सुक्ति होननानैहाय दिनै हारिनि थाखाय नांनानै जाथिनि थाखाय नांनानै जों साफ्रोमबो बर' समाजनि थाखाय नांनानै दिनै बिसोरो दावराव दावसि अभारद्राय जानायखाय सरकारा दिनै सुक्ति खालामबाय, इसोरनि थाखाय खालामदों होननानै जों मिथियो आरो जे दिनखालि जोङो सुक्ति खालामनाय खोनादों दिनखालि ओरैबायदि खुसि न'खरफ्रामबो जोङो बर' न'खरानो खुसि जों मानि थाखाय जे जोंना आमुखि, जोंना बाबाया, जोंना गुमैया, जोंना आदाया उदां जासिगोन, नङा होमबा, रुजु रुमु संसार मोनजासिगोन दिनैहाय। नाथाय उनाव खोनाबायदि आसुरित शक मा सुक्ति खालामनाय जाखो। नोंगौ जोंनाव एसेबांखिनि नलेज गैया बेफोरनि सोमोन्दै जों मोनो, मानो होनबा जों पलिटिशियानबो नङा, बा जोङो सासे लयारबो नङा बा जोङो सासे बिदि जाजगिरि बा उकिल बा बिदिबो नङा जोङो, नङा होमबा। स' बेखौ दोनथ'। स' नोंथांमोना आंनो बेखौल' खोन्थादि जे दिनैयो मानो इन्डियाखौ सासेबो बख'नो हायाखै, बिनि जाहोनखौ खोन्था। मा दायनि थाखाय, मा जाहोननि थाखाय, मा रिजननि थाखाय जे बिसोरखौ बख'नो हायाखै। स' आंनि सोंथिया बेनोदि दिनैसिम मानो गला, मानो बख'नो हाला। एसेबां फोथायनानै बेसेबांबा गावनिसाय बांसिन फोथायदोंमोन दि बख'सिगोन होननानै आं डाइरेक्ट होनबाय सरकारखौनो आं बख'गोन होननानै सानदोंमोन आरो। ओमफ्राय दिनै मानो बिदि जाखोबा? मानो होनोब्ला दिनैयो बिथांमोना माने फैसा थाखाखौ सिन्था खालामाखै, दिनैयो साख्रि बाख्रिखौ सिन्था खालामाखै, दिनै गावनि बिसि फिसाय, गावनि बिमा बिफाखौ नायनो लुबैथाबनानै दङ, जेरावनोखि दिनै फिसा फिसौ देरलांबाय, महर मोखां नुलायाखै, बिमाया बुरैलांबाय, सोरनाबा थैलांबाय, सोरनाबा घायल जानानै नाहैनो हायाखै, ओरैबायदि दुखु नांथाव। मेन गिदिर खामानिखौनो दिनैयो माखौ मावग्रोनांगौमोन, माखौ मावग्रोखो, बेखौसो मावग्रोनांगौमोन, बेखौनो मावासै। मानि थाखाय जे मानसिया देरसिन ना बेसादा देरसिन, मानसिनि जिउआ देरसिन ना बेसाद बानायग्रा बिल्डिं बानायनाय, इउनिभार्सिटि बानायनाय बेफोरो देरसिन? बिजिरना नायबानो जाबाय नोंथांमोना, मानसिनि जिउआसो देरसिन। गतिके मानसिनि जिउखौ नोंथांमोना जेरैखि जाया उदाङाव लाबोनो थाखाय नाजाथाबदो। आंनिफ्राय माने जों गासैबो जोंनि जायगानि, जोंनि एरियानिफ्राय नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट, नोंथांमोननि बा जोंनि सरकारनिसिम रिकुवेस्ट, बिथांमोनखौ उदां खालामदोल'। जास्ट नोंथांमोना साख्रि होनो गोसो गैया, साख्रि होनाङा, फैसा 3 लाख 4 लाख होबाय दं होनदों एक्स NDFनि थैनाय न'खरनो, बेखौबोथ' रावबो मोनफ्रामजोबाखैनो। गतिके जायफोरा मोनाखै बिसोरबो लुबैखालानो, आरो जायफोरा सिङाव हाबनानै दङ बिथांमोनाबो बेफोरखौ जेबो लुबैला, बिथांमोना लुबैनाया मात्र गावनि न'खरखौ नायनो। गतिके नोंथांमोना बेखिनिखौ हाबाखौ अननानै मावनानै होथार। Don't be
फिन आरोबाव बड'लेण्ड दाबि खालामनो हासिगौ बारग' भलन्टियार फर्सनि दैदेनगिरिफोरा। बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना, बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना। जोनोमनि मोन्थाय बर' बिमानि गेरेमसा माहारि दानायनि जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड, जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड। तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्स आफादा 15 आगस्ट सानजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बिरहोदों। पंजाब सिंध गुजरात मराठा तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्स आफादा भारत उदांस्रि सान 15 आगस्ट खालारजों लोब्बा लाखिनानै हादरनि गोथार फिरफिलाखौ तामुलपुर महकुमानि गणेशगुरियाव बिरहोदों। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। मिरु बारग' भलन्टियार फर्सनि लोगो आफादगिरि बान्डु ब्रह्मआ हादरनि गोथार फिरफिलाखौ बिरहोजेनो। बिनि उनाव बिथाङा बुंथियो दि बे समाव बर' हारियाव गुलाय गुजाय गावजों गाव गावस्रानायखौ नुनानै आरो आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौ दैखांफिननो बारग' भलन्टियार फर्स आफादा खामानि मावनो थांखि लाबाय होननानै मिथिहोदों। जोंनि जितु एक्स भलन्टियार्स, बे एक्स भलन्टियार्सआ दानि बर' माहारिनि गुलाय गुजाय राजखान्थिनि माने गावजों गाव एना एनि आरो बर'नि सायाव आसाम सोरखार दिल्ली सोरखारा जिबायदि नोजोर होदों बेफोरखौ होबथानो आरो आलादा बर' रायजो बिनाय बे दाबि बेखौ दैखांफिननो थाखाय जों दिनै एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङैनो ओंखारफिनदों। समानिया फैदो खौसे जानजि खाफ्राना समायलानि बिखौ सोरजिनायनि बिनो जोंनि जोबथि थांखि बड'लेण्ड मुगा बिनि बारग' भलन्टियार फर्सआ मोनसेबो राजखान्थि हान्जाजों थाफानानै खामानि मावनाय नङा, बिसायख'थि समावबो भट बिनो ओंखारनाय नङा होननानै बुंथिदों। राजनैतिक हान्जाजों लोब्बा गैया, खिन्थु जोङो रायजो राजाखौ बेखौनो बुंदों फैगौ बिसायख'थिफोराव नोंथांमोना गावबागावनि बिबेक भट हो, जों बिथोनबो होनो फैया आरो जों खुनु राजनैतिक हान्जानि रावनिबो प्लेटफर्माव जोंखौ नुनाय नङा आरो जों थांफाया। आसाम सोरखार आरो भारत सोरखारा बर' हारिनि सायाव उदखार खालामनाय, बर' हारिखौ नेवसिगारनाय, बर'फोरनि न'खरफोरखौ इभिक्सन खालामनाय बायदिखौ होबथानो थाखाय बारग' भलन्टियार फर्स आफादा गोख्रों जाफिनदों होननाबो बिथाङा बुंथियो। बे बर'खौ बर'नि हायाव थानाय बर'खौनो उच्छेद खालामनाय, होखारनाय, बुलडजार लानानै हाजिरा मावालानो जेबो खामायनो थाखा फैसा गैया, गैया बनसिना जालानो गैया। मख'नो नांगोन दि तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्सनि फिरफिला बिरहोनाय समाव तामुलपुर जिल्लानि आफादगिरि फिलिमन नार्जारि, गाहाय नेहाथारि किरण दैमारि, मिरुनि चिफ अर्गेनाइजिं बिलेश्वर ब्रह्म, समाज सिबियारि सिनाकान्त बसुमतारि, बिरखां बसुमतारि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। बर' हारिनि थाखाय ओंखारफिननाय दा जोङो बेनो जे बर'खौ बर'नि हायाव थानाय बर'खौनो उच्छेद खालामनाय, होखारनाय, बुलडजार लानानै बर'नि माखासे आन्दलन खालामनानै हाजार हाजार रोजा रोजा मानसि जिउ गोमानाय बे बिटिसि जिल्लाबो मोनबोदोंमोन। बे बिटिसिनि 40टा पावार, बिनि गेजेराव दिनै 19टा पावारखौ आसाम सोरखारा सेनानै लांबाय। जोंनि राजनैतिक हान्जाफ्रा लोगोआव दंफायोबाबो बिथांमोनाबो जेबो बुंनो हायै जानानै दङ। बिनि थाखायनो जों रायजो राजाखौ लानानै गोख्रोङैनो आन्दलन खालामफिननायनि मोनसे जोंहा मिजिं दं आरो जों बेखौ साखाफारा खागासिनोबो दङ।
जों सावरायथ'वाखै जों नैबे दाख्लै थांनाय 19-20-21 बे डिलिमिटेसननि माबायावबो जों मेम'रेन्डाम हैदों आरो जों दिल्लीयावबो खननै हरखांदोंमोन नाथाय जों जितु इलेक्सन कमिसनजों दिल्लीनि इलेक्सन कमिटिया जोंखौ कमिसना जेरैबायदि रेसपेक्ट होदोंमोन जेरैबायदि बुंदोंमोन 19 तारिखखालि खिन्थु बिथांमोना दिनै उल्था मोनसेबो माने रायजो राजानि माने अभाब अभियोग बा माबाखौ पिटिसनखौ खोनासङालासिनो दिनै सिदा सिदि थोंजोङै सरकारनि माबाजोंसो थांदों नुहुरदों जोङो रोखा रोखा दिनै जों अदालगुरिखौ ब्रा ब्रा खुद्रिथाबनानैबाबो जोङो बे डिलिमिटेसननि जितु 19 तारिख बे 19 तारिखआव जोङो इलेक्सन कमिसननो ब्रा ब्राय बुंदोंमोन जे जोंनि बे मोनब्रै जिल्ला जितु मोनब्रै समस्ति दं बेखौ जोङो अदालगुरि माने ST पार्लियामेन्टारि समस्ति जानांगौ होननानै गोख्रोङैनो बुंबोदोंमोन। हादोर उदांस्रिनि फिरफिला 15 आगस्टनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनि जितु एक्स भलन्टियार्स बे एक्स भलन्टियार्सआ दानि बर' माहारिनि गुलाय गुजाय राजखान्थिनि माने गावजों गाव एना एनि आरो बर'नि सायाव आसाम सोरखार दिल्ली सोरखारा जिबायदि नोजोर होदों बेफोरखौ होबथानो आरो आलादा बर' रायजो बिनाय बे दाबि बेखौ दैखांफिननो थाखाय जों दिनै एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङैनो ओंखारफिनदों आरो बेखौ जोङो थांनाय डिसेम्बर माबा 18 तारिख खालि मुसलपुराव जोङो मोनसे सेन्ट्रेल एक्स भलन्टियार फर्स दानाय जायो बाहाय जोंहा 9 डिस्ट्रिक्ट दङ जेरै क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरि आरो लोगोसे माबा गुवाहाटी मेट्र' बे 6टा जिल्लाखौ लानानै जों मोनसे सेन्ट्रेल कमिटि दानाय जादों एक्स भलन्टियार फर्स जोंहा आफादगिरिया जाहैबाय माने दलिन ब्रह्म आरो नेहाथारिया जाहैबाय सिन्टु बसुमतारी राजनैतिक हान्जाजों लोब्बा गैया खिन्थु जोङो रायजो राजाखौ बेखौनो बुंदों फैगौ बिसायख'थिफोराव नोंथांमोना गावबागावनि बिबेक भट हो जों बिथोनबो होनो फैया आरो जों खुनु राजनैतिक हान्जानि रावनिबो प्लेटफर्माव जोंखौ नुनाय नङा आरो जों थांफाया। दिनै भारतनि उदांस्रिनि सानखौ लोब्बा लाखिनानै माने एक्स माने भलन्टियार्स फर्सआ जि मोनसे गोथार सान फालिनायनि जिथु लाहार फाहार खालामबाय बहाय आंखौबो इनभाइटेसन खालामदोंमोन आरो आङो बिनि लोगोजों आं माने रिकुवेस्ट खालामनो आं लुगैदों आरो बे दिनैनि दिनाव जों माबा मोनसे उद्देश्यखौ लानानै बै समाव भलन्टियार्स फर्सआ बे ओनसोल साहा ओनसोलखौ लानानै सिमां नुदोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै थेर बेथेर खालामनायखौ जों नुनो मोन्दों बावैसो डिलिमिटेसननि बाथ्राखौ जों निस्सय मिन्थिगौ जे उदालगुरि समस्तिखौ माने दरं उदालगुरि खालामनानै माने जोंजों 9 समस्ति सोफादेरनानै माने दलगाव माबा सिपाझार मंगलदै कमलपुर रङिया बायदि जायगाजों दिनै तामुलपुरखौ सोफानानै बा माजबाद उदालगुरि टंला आरो बेनिफ्राय गरेस्वर बेबायदि समस्तिखौ सोफानानै 11टा बयनिख्रुइबो आसामनि भितराव देरसिन माने लकसभा समस्ति बानायनो नागिरनायाव जोङो जोबोद आपत्ति खालामदोंमोन आरो जोबोद दुखुनि बाथ्राया बेनो जे 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जोंना 4.7नि जिथु माबामोन जा एग्रिमेन्ट दंमोन बे एग्रिमेन्टआव माने भबिष्यताव डिलिमिटेसन जायोब्ला बिटिसिनि माबाया एलेकाया बिटिसिनि भितरावनो थागोन समस्तिया बेबादि होननानै लिरनाय दङमोन नाथाय दिनै अन्याय भाबै जोंखौ गुबुन जेनेरेल एलेकाजों माने माब्लाबाबो पलिटिकेल राइट्सखौ जाहाथे इमप्लिमेन्टेसन खालामनो हाया बे सा ओनसोलनि मानसिफ्रा बेबादि खैसारि बानायनानै दिनैहाय बिसोरो डिलिमिटेसनखौ बानायबाय जों जोबोद दुखु जादों आं बिनि सासे मेम्बार आरो बे दुखुखौ लानानै दिनै साफ्रोमबो जोंनि बे ओनसोलनि हारि हारिसा बर' गुबुन हारिफ्राबो दुखु खालामदों आरो भबिष्यतावबो जोङो जोंनि मोन्थोरखौ आरो मोनफिननो जुदि नागिरनांगौब्ला जोङो संग्राम खालामनायनि बाहेरा खुनु जा बिकल्प लामा गैया गतिके जों जिबनानो जिहेतु संग्राम गतिके जों भबिष्यतावबो जोङो संग्रामखौ खालामनानै जोंनि जे नंगुबै जे अधिकार बे अधिकारखौ जोङो नागिरफिननांगौ होननानै आं माने अनुरोध खालामो खावलायो।
इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्स। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्सआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। आगस्तनि सिगां सिमा बारायनाय खामानिया जाफुंजोबगोन होननानै फोरमायदोंमोन खोरोमदाव औवारिया। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। नाथाय दिनैसिमबो जेबो जानायखौ नुनो मोनाखै। बेखौ लानानै ससियेल मिडियाफ्राव दावराव दावसि जानायखौ नुनो मोनसोदों। आगस्तनि सिगां सिमा बारायनाया जाफुंगोन बुंदों खोरोमदाव औवारि। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। गोबां दैदेनगिरिफोरानो गोबां खोथा होसेयावबो जाफुंनायखौ नुनो मोनाखै मानो? सिमा बारायगोन होननाय खोथाया माबोला जाफुंगोन समासो मिन्थिसिगोन। आगस्तनि सिगां सिमा बारायनाय खामानिया जाफुंजोबगोन होननानै फोरमायदोंमोन खोरोमदाव औवारिया। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। नाथाय दिनैसिमबो जेबो जानायखौ नुनो मोनाखै। बेखौ लानानै ससियेल मिडियाफ्राव दावराव दावसि जानायखौ नुनो मोनसोदों। आगस्तनि सिगां सिमा बारायनाया जाफुंगोन बुंदों खोरोमदाव औवारि। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। गोबां दैदेनगिरिफोरानो गोबां खोथा होसेयावबो जाफुंनायखौ नुनो मोनाखै मानो? सिमा बारायगोन होननाय खोथाया माबोला जाफुंगोन समासो मिन्थिसिगोन। डिजिटेल बड' निउसनि रिपर्ट। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।
दिनै एबसुआ लुबैदोंमोन नामा लरेन्सआ बिथाङा बुंनाय बायदि एबसुआ लुबैदोंमोन नामा उदालगुरि आरो दरं सरजाबनानै मोनसे लकसभा जानायखौ लुबैदोंमोन बिटिसि कन्ट्राक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खौरां मेल। थांनाय 11 तारिख गुवाहाटी जिएडि निफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिनि सायाव बिटिसि कन्ट्राक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खेंफोरथि मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय रायजोनि लुबैनाय बादिनो डिलिमिटेसन ड्राफ्ट ओंखारबाय 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया खौरांनि गेजेरजों बिबुंथि लाखिदोंमोन नामखौ जोङो ड्राफ्टआव जोङो नुनो मोनदों जोङो मोजांखौनो जोङो बुंनांगोन मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समस्ति मोनसे जानांगौ होननानै दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर'आ खौरांनि गेजेरजों खेंफोरथि होदों बे फाइनाल डिलिमिटेसनखौ गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जों गोथौवै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद राजखान्थियारि गौथुमफोर दं बिटिआरआव जिफोर दं बिथांमोनजों सावरायफिनगोन होननानै फोरमायदों नामावल' होनानै बिथांमोना कार्यकरि खालायाबासिनो जोंखौ भायलेसन खालामदों बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि फाइनाल डिलिमिटेसन बेखौ जोङो गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जोङो गोथौवै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद राजखान्थियारि गौथुम बिटिआरआव जिफोर दङ बिथांमोनजों जों सावरायफिनगोन बिथांमोननि मतामत लागोन बेराफारसेथिं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों अदालगुरि मुंखौ दरं अदालगुरि नुनो मोनदों आरो बेवहाय जोंनि दाबिया अदालगुरि जानांगौ होननानै दाबि खालामदोंमोन गेजेराव बेखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होननाय नुनो मोनदोंमोन नाथाय जों लुबैदोंमोन अदालगुरि एबा भैरबकुन्द जायोब्लाबो उसुबिदा गैया होननानै फोरमायदोंमोन खौरां मेलनि गेजेरजों नुनो मोनदों आरो लोगोसे अदालगुरि जि कनस्टिटुएन्सि जोंहा पार्लियामेन्ट बिनि मुंखौ दरं अदालगुरि नुनो मोनदों आरो बेवहाय जोंनि दाबिया अदालगुरि जानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदोंमोन आरो गेजेराव बेखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होनाय नुनो मोनदोंमोन नाथाय जों लुबैदोंमोन जे अदालगुरि बा भैरबकुन्द जायोबाबो उसुबिदा गैया नाथाय बियो सोलायनांगोन रायजोआ मा लुबैमारदों बिथां एमएलए लरेन्स इस्लारिया रायजोनि लुबैनाय बादिनो जाबाय होननानै फोरमायदों नामखौ जोङो ड्राफ्टआव जोङो नुनो मोनदों जोङो मोजांखौनो जोङो बुंनांगोन मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समस्ति मोनसे जानांगौ होननानै दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों थांनाय 11 खालाराव गुवाहाटी जिडिनिफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय एबा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा जेबो रोङि खालामो बेनि एभिडेन्सखौ फोरमायनो नागिरदों होननानै फोरमायदों बिक्रम दैमारिया आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों आरो खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ खोमाखौ साफ्रेनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो बिनि गुबै खोथाखौ फोरमायनानै होयो खौरां मेलनि गेजेरजों नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय
बिथांनि सोमोन्दै आङो दसे उनाव बुंगोन बिनि आगोलनो आं मोनसे खोथाखौ लेटेस्ट आं बुंनो नागिरदों थांनाय 11 तारिख गुवाहाटी GAD निफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों खोथाया जाहैबाय आसाम गभर्नमेन्टजों दैदेन जानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों लेखाखौ सिरि नैबे लेखाया 11 तारिख फैदों क'क्राझार सदर साब डिभिजनेल अफिसारनियाव आरो बिनि साबजेक्टआ जाहैबाय बे 15 आगस्टआव 13 तारिखनिफ्राय 15 आगस्टसिम गासैबो अफिसारा मोनसे प्रग्रामाव इनभल्भ जानांगौ आरो पार्टिसिपेट खालामनांगौ जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटनि गासैबो डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै सदर अफिसारनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव मोनसे कपि हरदों नोंथांमोना साननानै नायदो बिटिआरनि अफिसारफोरखौ थारैनो स्टेटआ सनमान होनायमोनब्ला काउन्सिल दे दोङो काउन्सिलाव दे मोनसे हेड अफ दा डिपार्टमेन्ट दोङो बे जाबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेखौ मोजाङै मिथिगौ बिथांमोना मान सनमान होनायजों जुदि हरनो गोसोब्ला GAD डिपार्टमेन्टनिफ्राय गांसे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव हरगौमोन जे 13 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम नोंथांमोना बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ नाथाय बिथांमोना हरदों महा सदर साब डिभिजन अफिस आरो बे साब डिभिजन अफिसा बिटिसि सेक्रेटारिनि अफिसारफोरखौ बेयाव थानांगौ पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै लेटार मोनसे इस्यु खालामदों जोंहा निजा बगिया मोनसे डिपार्टमेन्ट दङ निजा बगिया लाइन डिपार्टमेन्टफोर दङ बे लाइन डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जिहेतु जोंनि बस सेक्रेटारियेट बा काउन्सिलनि बस बिथाङा जिखौ बुङो बेखौसो अफिसारफोरा फल' खालामो दिनै जाय लाइजामखौ बिथांमोना अर्डारखौ सदरनो हरदों बिथांमोना जोंनि डिसप'जेल नङा आरो बिथांमोना जोंनि काउन्सिलखौ बेबायदि निर्देश होनो हानायबो पर्टुगल लाइन गैया नाथाय बिथांमोननि थाखाय हाथाव खारन मिनिङा बेनो जाहैबाय जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटआ डिसिनि सिङावसो दङ प्रमद बिथांखौ नों मा बुंबावनो बेनि माखासे मथि गथि बिथांनि माखासे बडि लेंगुवेज मैया दाखालि सासे आर्मि जेनेरेलखौ इमान बिराद दृश्य मोनथामसो प्रमद बर'नि मार्क बे हारिनाव थालांसिगोन তিনিটা মার্ক প্রমোদ বড়োর এই মার্ক আর দৃশ্য এই অসম বাকী পৃথিবীর মানুষ কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰে 1 নাম্বাৰ মার্ক মন্ত্ৰী মল্লাৰ কথাটো বাদে দিয়ক যদি পৃথক বদলেণ্ড নহয় মই গাঁওবুঢ়াও নহওঁ नैबे मोनसे खोथाखौ रायजो राजाया जिबनाव बावनाय नंलिया जारिमिनारि भाषण जासिगोन प्रमोद बर'नि आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन MLA MP बिटिसिनि चिफ EMCM मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै आरो দ্বিতীয়টো আমাৰ তথাবিলাক যি আকাৰে আকাৰে যদি ৰূপায়ণ নহয় বিটিআৰ ৰেকৰ্ডৰ তথাবিলাক যদি আকাৰে আকাৰে ৰূপায়ণ নহয় মই এজন ডাঙৰীয়া কৈছে বিজেপি তোমাৰ চিটলায়াও চোতালত গৈ মই সুইচাইড কৰিম फैया आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै 2 নাম্বাৰ এইটো ঐতিহাসিক ভাষণ কেতিয়াও বৰ বা আমাৰ অসম বাসীবিলাক পাহৰি নাযাব
ইয়াকো আমি সরকারক জানাম এম বাধাকো অতি সোনকালে জেলৰ পৰা ওলাব লাগে, মুক্ত কৰিব লাগে। অসম চৰকাৰ, ভাৰত চৰকাৰক আমি দাবী তথা অনুৰোধ জনাব বিচাৰোঁ যে ৰঞ্জন দৈমাৰী, ওৱান অফ দ্য চিগনেটৰী থাৰ্ড বড়ো পিছ একৰ্ড, তেখেতে এজন চিগনেটাৰী হৈও আজিও তেখেত জেলত আছে। আৰু লগতে তেখেতৰ লগত 65 এক্স NDP মেম্বাৰসকলে এতিয়াও জেলত আছে। আমি চৰকাৰক অনুৰোধ জনাম অতি সোনকালে মানৱতাৰ খাতিৰত জেনেৰেল এমনেষ্টি এই কৰি সমাধান কৰি জেলৰ পৰা মুক্তি কৰিব দিব লাগে। मानि थाखाय जादोंमोन जे जोङो जे खोनाबाय थादोंमोन दि NDFनि सुक्ति होननानैहाय दिनै हारिनि थाखाय नांनानै, जाथिनि थाखाय नांनानै, जों साफ्रोमबो बर' समाजनि थाखाय नांनानै दिनै बिसोरो दावराव दावसि अभारद्राय जानायखाय सरकारा दिनै सुक्ति खालामबाय, इसोरनि थाखाय खालामदों होननानै जों मिथियो आरो। जे दिनखालि जोङो सुक्ति खालामनाय खोनादों, दिनखालि ओरैबायदि खुसि, न'खरफ्रामबो जोङो बर' न'खरानो खुसिजों। मानि थाखाय जे जोंना आमोखि, जोंना बाबाया, जोंना गुमैया, जोंना आदाया उदां जासिगोन, नङा होमबा? रुजु रुमु संसार मोनजासिगोन दिनैहाय। नाथाय उनाव खोनाबायदि आसुरित, शक्ड, मा सुक्ति खालामनाय जाखो? नोंगौ जोंनाव एसेबांखिनि नलेज गैया बेफोरनि सोमोन्दै जों मोनो, मानो होनबा जों पलिटिशियानबो नङा, बा जोङो सासे लयारबो नङा, बा जोङो सासे बिदि जाजगिरि बा उकिल बा बिदिबो नङा जोङो, नङा होमबा? स' बेखौ दोनथ'। स' नोंथांमोना आंनो बेखौल' खोन्थादि जे दिनैयो मानो इन्डियाखौ सासेबो बख'नो हायाखै, बिनि जाहोनखौ खोन्था। मा दायनि थाखाय, मा जाहोननि थाखाय, मा रिजननि थाखाय जे बिसोरखौ बख'नो हायाखै? स' आंनि सोंथिया बेनोदि दिनैसिम मानो गला, मानो बख'नो हाला? एसेबां फोथायनानै, बेसेबांबा गावनिसाय बांसिन फोथायदोंमोन दि बख'सिगोन होननानै। आं डाइरेक्ट होनबाय सरकारखौनो आं बख'गोन होननानै सानदोंमोन आरो। ओमफ्राय दिनै मानो इदि जाखोबा? मानो होनोब्ला दिनैयो बिथांमोना माने फैसा थाखाखौ सिन्था खालामाखै, दिनैयो साख्रि बाख्रिखौ सिन्था खालामाखै, दिनै गावनि बिसि फिसाय, गावनि बिमा बिफाखौ नायनो लुबैथाबनानै दङ, जेरावनोखि दिनै फिसा फिसौ देरलांबाय, महर मोखां नुलायाखै, बिमाया बुरैलांबाय, सोरनाबा थैलांबाय, सोरनाबा घायल जानानै नाहैनो हायाखै, ओरैबायदि दुखुनांथाव। मेन गिदिर खामानिखौनो दिनैयो माखौ मावग्रोनांगौमोन, माखौ मावग्रोखो? बेखौसो मावग्रोनांगौमोन, बेखौनो मावासै। मानि थाखाय? जे मानसिया देरसिन ना बेसादा देरसिन? मानसिनि जिउआ देरसिन ना बेसाद बानायग्रा, बिल्डिं बानायनाय, इउनिभार्सिटि बानायनाय बेफोरो देरसिन? बिजिरना नायबानो जाबाय नोंथांमोना, मानसिनि जिउआसो देरसिन। गतिके मानसिनि जिउखौ नोंथांमोना जेरैखि जाया उदाङाव लाबोनो थाखाय नाजाथाबदो। आंनिफ्राय माने जों गासैबो जोंनि जायगानि, जोंनि एरियानिफ्राय नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट, नोंथांमोननि बा जोंनि सरकारनिसिम रिकुवेस्ट, बिथांमोनखौ उदां खालामदोल'। जास्ट नोंथांमोना साख्रि होनो गोसो गैया, साख्रि होनाङा, फैसा 3 लाख 4 लाख होबाय दं होनदों एक्स NDFनि थैनाय न'खरनो, बेखौबोथ' रावबो मोनफ्रामजोबाखैनो। गतिके जायफोरा मोनाखै बिसोरबो लुबैखालानो, आरो जायफोरा सिङाव हाबनानै दङ बिथांमोनाबो बेफोरखौ जेबो लुबैला। बिथांमोना लुबैनाया मात्र गावनि न'खरखौ नायनो। गतिके नोंथांमोना बेखिनिखौ हाबाखौ अननानै मावनानै होथार।
फिन आरोबाव बड'लेण्ड दाबि खालामनो हासिगौ बारग' भलन्टियार फर्सनि दैदेनगिरिफोरा। बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना, बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना। जोनोमनि मोन्थाय बर' बिमानि गेरेमसा माहारि दानायनि जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड, जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड। तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्स आफादा 15 आगस्ट सानजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बिरहोदों। पंजाब सिंध गुजरात मराठा तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्स आफादा भारत उदांस्रि सान 15 आगस्ट खालारजों लोब्बा लाखिनानै हादरनि गोथार फिरफिलाखौ तामुलपुर महकुमानि गणेशगुरियाव बिरहोदों। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। मिरु बारग' भलन्टियार फर्सनि लोगो आफादगिरि बान्डु ब्रह्मआ हादरनि गोथार फिरफिलाखौ बिरहोजेनो। बिनि उनाव बिथाङा बुंथियो दि बे समाव बर' हारियाव गुलाय गुजाय गावजों गाव गावस्रानायखौ नुनानै आरो आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौ दैखांफिननो बारग' भलन्टियार फर्स आफादा खामानि मावनो थांखि लाबाय होननानै मिथिहोदों। जोंनि जितु एक्स भलन्टियार्स, बे एक्स भलन्टियार्सआ दानि बर' माहारिनि गुलाय गुजाय राजखान्थिनि माने गावजों गाव एना एनि आरो बर'नि सायाव आसाम सोरखार दिल्ली सोरखारा जिबायदि नोजोर होदों बेफोरखौ होबथानो आरो आलादा बर' रायजो बिनाय बे दाबि बेखौ दैखांफिननो थाखाय जों दिनै एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङैनो ओंखारफिनदों। समानिया फैदो खौसे जानजि खाफ्राना समायलानि बिखौ सोरजिनायनि बिनो जोंनि जोबथि थांखि बड'लेण्ड मुगा बिनि। बारग' भलन्टियार फर्सआ मोनसेबो राजखान्थि हान्जाजों थाफानानै खामानि मावनाय नङा। बिसायख'थि समावबो भट बिनो ओंखारनाय नङा होननानै बुंथिदों। राजनैतिक हान्जाजों लोब्बा गैया, खिन्थु जोङो रायजो राजाखौ बेखौनो बुंदों फैगौ बिसायख'थिफोराव नोंथांमोना गावबागावनि बिबेक भट हो, जों बिथोनबो होनो फैया आरो जों खुनु राजनैतिक हान्जानि रावनिबो प्लेटफर्माव जोंखौ नुनाय नङा आरो जों थांफाया। आसाम सोरखार आरो भारत सोरखारा बर' हारिनि सायाव उदखार खालामनाय, बर' हारिखौ नेवसिगारनाय, बर'फोरनि नखरफोरखौ इभिक्सन खालामनाय बायदिखौ होबथानो थाखाय बारग' भलन्टियार फर्स आफादा गोख्रों जाफिनदों होननाबो बिथाङा बुंथियो। बे बर'खौ बर'नि हायाव थानाय बर'खौनो उच्छेद खालामनाय, होखारनाय, बुलडजार लानानै हाजिरा मावालानो जेबो खामायनो थाखा फैसा गैया, फैसा गैया, बनसिना जालानो गैया। मख'नो नांगोन दि तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्सनि फिरफिला बिरहोनाय समाव तामुलपुर जिल्लानि आफादगिरि फिलिमन नार्जारि, गाहाय नेहाथारि किरण दैमारि, मिरुनि चिफ अर्गेनाइजिं बिलेश्वर ब्रह्म, समाज सिबियारि सिनाकान्त बसुमतारि, बिरखां बसुमतारि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। बर' हारिनि थाखाय ओंखारफिननाय दा जोङो बेनो जे बर'खौ बर'नि हायाव थानाय बर'खौनो उच्छेद खालामनाय, होखारनाय, बुलडजार लानानै बर'नि माखासे आन्दलन खालामनानै हाजार हाजार रोजा रोजा मानसि जिउ गोमानाय बे बिटिसि जिल्लाबो मोनबोदोंमोन। बे बिटिसिनि 40टा पावार, बिनि गेजेराव दिनै 19टा 19टा पावारखौ आसाम सोरखारा सेनानै लांबाय। जोंनि राजनैतिक हान्जाफ्रा लोगोआव दंफायोबाबो बिथांमोनाबो जेबो बुंनो हायै जानानै दङ। बिनि थाखायनो जों रायजो राजाखौ लानानै गोख्रोङैनो आन्दलन खालामफिननायनि मोनसे जोंहा मिजिं दं आरो जों बेखौ साखाफारा खागासिनोबो दङ। जों सावरायथ'वाखै। जों नैबे दाख्लै थांनाय
19, 20, 21 बे डिलिमिटेसननि माबायावबो जों मेम'रेन्डाम हैदों आरो जों दिल्लीयावबो खननै हरखांदोंमोन नाथाय जों जितु इलेक्सन कमिसनजों दिल्लीनि इलेक्सन कमिसना जेरैबायदि रेसपेक्ट होदोंमोन जेरैबायदि बुंदोंमोन 19 तारिखखालि खिन्थु बिथांमोना दिनै उल्था मोनसेबो माने रायजो राजानि माने अभाब अभियोग बा माबाखौ पिटिसनखौ खोनासङालासिनो दिनै सिदा सिदि थोंजोङै सरकारनि माबाजोंसो थांदों नुहुरदों जोङो रोखा रोखा दिनै जों अदालगुरिखौ ब्रा ब्रा खुद्रिथाबनानैबाबो जोङो बे डिलिमिटेसननि जितु 19 तारिख बे 19 तारिखआव जोङो इलेक्सन कमिसननो ब्रा ब्राय बुंदोंमोन जे जोंनि बे मोनब्रै जिल्ला जितु मोनब्रै समस्ति दं बेखौ जोङो अदालगुरि माने ST पार्लियामेन्टारि समस्ति जानांगौ होननानै गोख्रोङैनो बुंबोदोंमोन। हादोर उदांस्रिनि फिरफिला 15 आगस्टनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनि जितु एक्स भलन्टियार्स बे एक्स भलन्टियार्सआ दानि बर' माहारिनि गुलाय गुजाय राजखान्थिनि माने गावजों गाव एना एनि आरो बर'नि सायाव आसाम सोरखार दिल्ली सोरखारा जिबायदि नोजोर होदों बेफोरखौ होबथानो आरो आलादा बर' रायजो बिनाय बे दाबि बेखौ दैखांफिननो थाखाय जों दिनै एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङैनो ओंखारफिनदों आरो बेखौ जोङो थांनाय डिसेम्बर 18 तारिख खालि मुसलपुराव जोङो मोनसे सेन्ट्रेल एक्स भलन्टियार फर्स दानाय जायो बाहाय जोंहा 5 डिस्ट्रिक्ट दङ जेरै क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरि आरो लोगोसे गुवाहाटी मेट्र' बे 6टा जिल्लाखौ लानानै जों मोनसे सेन्ट्रेल कमिटि दानाय जादों एक्स भलन्टियार फर्स जोंहा आफादगिरिया जाहैबाय माने दलिन ब्रह्म आरो नेहाथारिया जाहैबाय सिन्टु बसुमतारी राजनैतिक हान्जाजों लोब्बा गैया खिन्थु जोङो रायजो राजाखौ बेखौनो बुंदों फैगौ बिसायख'थिफोराव नोंथांमोना गावबागावनि बिबेक भट हो जों बिथोनबो होनो फैया आरो जों खुनु राजनैतिक हान्जानि रावनिबो प्लेटफर्माव जोंखौ नुनाय नङा आरो जों थांफाया। दिनै भारतनि उदांस्रिनि सानखौ लोब्बा लाखिनानै माने एक्स माने भलन्टियार्स फर्सआ जि मोनसे गोथार सान फालिनायनि जिथु लाहार फाहार खालामबाय बहाय आंखौबो इनभाइटेसन खालामदोंमोन आरो आङो बिनि लोगोजों आं माने रिकुवेस्ट खालामनो आं लुगैदों आरो बे दिनैनि दिनाव जों माबा मोनसे उद्देश्यखौ लानानै बै समाव भलन्टियार फर्सआ बे ओनसोल साहा ओनसोलखौ लानानै सिमां नुदोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै थेर बेथेर खालामनायखौ जों नुनो मोन्दों बावैसो डिलिमिटेसननि बाथ्राखौ जों निस्सय मिन्थिगौ जे उदालगुरि समस्तिखौ माने दरं उदालगुरि खालामनानै माने जोंजों 5 समस्ति सोफादेरनानै माने दलगाव सिपाझार मंगलदै कमलपुर रङिया बायदि जायगाजों दिनै तामुलपुरखौ सोफानानै बा माजबाद उदालगुरि टंला आरो बेनिफ्राय गरेस्वर बेबायदि समस्तिखौ सोफानानै 11टा बयनिख्रुइबो आसामनि भितराव देरसिन माने लकसभा समस्ति बानायनो नागिरनायाव जोङो जोबोद आपत्ति खालामदोंमोन आरो जोबोद दुखुनि बाथ्राया बेनो जे 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जोंना 4.7नि जिथु माबामोन जा एग्रिमेन्ट दंमोन बे एग्रिमेन्टआव माने भबिष्यताव डिलिमिटेसन जायोब्ला बिटिसिनि माबाया एलेकाया बिटिसिनि भितरावनो थागोन समस्तिया बेबादि होननानै लिरनाय दङमोन नाथाय दिनै अन्याय भाबै जोंखौ गुबुन जेनेरेल एलेकाजों माने माब्लाबाबो पलिटिकेल राइट्सखौ जाहाथे इमप्लिमेन्टेसन खालामनो हाया बे सा ओनसोलनि मानसिफ्रा बेबादि खैसारि बानायनानै दिनैहाय बिसोरो डिलिमिटेसनखौ बानायबाय जों जोबोद दुखु जादों आं बिनि सासे मेम्बार आरो बे दुखुखौ लानानै दिनै साफ्रोमबो जोंनि बे ओनसोलनि हारि हारिसा बर' गुबुन हारिफ्राबो दुखु खालामदों आरो भबिष्यतावबो जोङो जोंनि मोन्थोरखौ आरो मोनफिननो जुदि नागिरनांगौब्ला जोङो संग्राम खालामनायनि बाहेरा खुनु जा बिकल्प लामा गैया गतिके जों जिबनानो जिहेतु संग्राम गतिके जों भबिष्यतावबो जोङो संग्रामखौ खालामनानै जोंनि जे नंगुबै जे अधिकार बे अधिकारखौ जोङो नागिरफिननांगौ होननानै आं माने अनुरोध खालामो खावलायो। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजार श'रुमा
बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफारनि एक्सेन्स। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफार लोगोसे एक्सेन्सआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। आगस्तनि सिगां सिमा बारायनाय खामानिया जाफुंजोबगोन होननानै फोरमायदोंमोन खोरोमदाव औवारिया। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। नाथाय दिनैसिमबो जेबो जानायखौ नुनो मोनाखै। बेखौ लानानै ससियेल मिडियाफ्राव दावराव दावसि जानायखौ नुनो मोनसोदों। आगस्तनि सिगां सिमा बारायनाया जाफुंगोन बुंदों खोरोमदाव औवारि। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। गोबां दैदेनगिरिफोरानो गोबां खोथा होसेयावबो जाफुंनायखौ नुनो मोनाखै मानो? सिमा बारायगोन होननाय खोथाया माबोला जाफुंगोन समासो मिन्थिसिगोन। आगस्तनि सिगां सिमा बारायनाय खामानिया जाफुंजोबगोन होननानै फोरमायदोंमोन खोरोमदाव औवारिया। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। नाथाय दिनैसिमबो जेबो जानायखौ नुनो मोनाखै। बेखौ लानानै ससियेल मिडियाफ्राव दावराव दावसि जानायखौ नुनो मोनसोदों। आगस्तनि सिगां सिमा बारायनाया जाफुंगोन बुंदों खोरोमदाव औवारि। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। गोबां दैदेनगिरिफोरानो गोबां खोथा होसेयावबो जाफुंनायखौ नुनो मोनाखै मानो? सिमा बारायगोन होननाय खोथाया माबोला जाफुंगोन समासो मिन्थिसिगोन। डिजिटेल बड' निउसनि रिपर्ट। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस। दिनै एबसुआ लुबैदोंमोन नामा लरेन्सआ बिथाङा बुंनाय बायदि?
एबसुआ लुबैदोंमोन नामा उदालगुरि आरो दरं सरजाबनानै मोनसे लकसभा जानायखौ लुबैदोंमोन? बिटिसि कन्ट्राक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खौरां मेल। थांनाय 11 तारिख गुवाहाटी GAD निफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारिनि सायाव बिटिसि कन्ट्राक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खेंफोरथि। मानगोनां MLA लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों। रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय। रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय। रायजोनि लुबैनाय बादिनो डिलिमिटेसन ड्राफ्ट ओंखारबाय। 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारिया खौरांनि गेजेरजों बिबुंथि लाखिदोंमोन। नामखौ जोङो ड्राफ्टआव जोङो नुनो मोनदों। जोङो मोजांखौनो जोङो बुंनांगोन। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समस्ति मोनसे जानांगौ होननानै दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों। बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांनि गेजेरजों खेंफोरथि होदों। बे फाइनाल डिलिमिटेसनखौ गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जों गोथौवै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद राजखान्थियारि गौथुमफोर दं, बिटिआरआव जिफोर दं बिथांमोनजों सावरायफिनगोन होननानै फोरमायदों। नामावल' होनानै बिथांमोना कार्यकरि खालायाबासिनो जोंखौ भायलेसन खालामदों। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि फाइनाल डिलिमिटेसन बेखौ जोङो गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जोङो गोथौवै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद राजखान्थियारि गौथुम बिटिआरआव जिफोर दङ बिथांमोनजों जों सावरायफिनगोन, बिथांमोननि मतामत लागोन। बेराफारसेथिं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों अदालगुरि मुंखौ दरं अदालगुरि नुनो मोन्दों आरो बेवहाय जोंनि दाबिया अदालगुरि जानांगौ होननानै दाबि खालामदोंमोन। गेजेराव बेखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होननाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय जों लुबैदोंमोन अदालगुरि एबा भैरबकुन्द जायोब्लाबो उसुबिदा गैया होननानै फोरमायदोंमोन खौरां मेलनि गेजेरजों। नुनो मोनदों आरो लोगोसे अदालगुरि जि कनस्टिटुएन्सि जोंहा पार्लियामेन्ट बिनि मुंखौ दरं अदालगुरि नुनो मोनदों आरो बेवहाय जोंनि दाबिया अदालगुरि जानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदोंमोन आरो गेजेराव बेखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होनाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय जों लुबैदोंमोन जे अदालगुरि बा भैरबकुन्द जायोबाबो उसुबिदा गैया, नाथाय बियो सोलायनांगोन। रायजोआ मा लुबैमारदों बिथां MLA लरेन्स इस्लारिया रायजोनि लुबैनाय बादिनो जाबाय होननानै फोरमायदों। नामखौ जोङो ड्राफ्टआव जोङो नुनो मोनदों। जोङो मोजांखौनो जोङो बुंनांगोन। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समस्ति मोनसे जानांगौ होननानै दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों। थांनाय 11 खालाराव गुवाहाटी GD निफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा। आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय एबा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा जेबो रोङि खालामो बेनि एभिडेन्सखौ फोरमायनो नागिरदों होननानै फोरमायदों बिक्रम दैमारिया। आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। आरो खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ खोमाखौ साफ्रेनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो बिनि गुबै खोथाखौ फोरमायनानै होयो खौरां मेलनि गेजेरजों। नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। मानगोनां MLA लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों। रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय। रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय। बिथांनि सोमोन्दै आङो दसे उनाव बुंगोन। बिनि आगोलनो आं मोनसे खोथाखौ लेटेस्ट आं बुंनो नागिरदों।
थांनाय 11 तारिख गुवाहाटी जिएडिनिफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। खोथाया जाहैबाय आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। लेखाखौसो नैबे लेखाया 11 तारिख फैदों क'क्राझार सदर साब डिभिजनेल अफिसारनियाव आरो बिनि साबजेक्टआ जाहैबाय बे 15 आगस्टआव 13 तारिखनिफ्राय 15 आगस्टसिम गासैबो अफिसारा मोनसे प्रग्रामाव इनभल्भ जानांगौ आरो पार्टिसिपेट खालामनांगौ। जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटनि गासैबो डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै सदर अफिसारनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव मोनसे कपि हरदों। नोंथांमोना साननानै नायदो बिटिआरनि अफिसारफोरखौ थारैनो स्टेटआ सनमान होनायमोनब्ला काउन्सिल दे दोङो काउन्सिलाव दे मोनसे हेड अफ दा डिपार्टमेन्ट दोङो बे जाबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेखौ मोजाङै मिथिगौ। बिथांमोना मान सन्मान होनायजों जुदि हरनो गोसोब्ला जिएडि डिपार्टमेन्टनिफ्राय गांसे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव हरगौमोन जे 13 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम नोंथांमोना बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ। नाथाय बिथांमोना हरदों महा सदर साब डिभिजन अफिस आरो बे साब डिभिजन अफिसा बिटिसि सेक्रेटारिनि अफिसारफोरखौ बेयाव थानांगौ पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै लेटार मोनसे इस्यु खालामदों। जोंहा निजा बगिया मोनसे डिपार्टमेन्ट दङ निजा बगिया लाइन डिपार्टमेन्टफोर दङ बे लाइन डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जिहेतु जोंनि बस सेक्रेटारियेट बा काउन्सिलनि बस बिथाङा जिखौ बुङो बेखौसो अफिसारफोरा फल' खालामो। दिनै जाय लाइजामखौ बिथांमोना अर्डारखौ सदरनो हरदों बिथांमोना जोंनि डिसप'जेल नङा आरो बिथांमोना जोंनि काउन्सिलखौ बेबायदि निर्देश होनो हानायबो पर्टुगल लाइन गैया। नाथाय बिथांमोननि थाखाय हाथाव खारन मिनिङा बेनो जाहैबाय जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटआ डिसिनि सिङावसो दङ। प्रमद बिथांखौ नों मा बुंबावनो बेनि माखासे मथि गथि बिथांनि माखासे बडि लेंगुवेज मैया दाखालि सासे आर्मि जेनेरेलखौ इमान बिराद दृश्य मोनथामसो प्रमद बर'नि मार्क बे हारिनाव थालांसिगोन। তিনিটা মাৰ প্ৰমোদ বড়োৰ এই মাৰ আৰু দৃশ্য এই অসমবাসী পৃথিৱীৰ মানুহ কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰে। 1 নম্বৰ মাৰ মন্ত্ৰী মল্লাৰ কথাটো বাদে দিয়ক যদি পৃথক বডলেণ্ড নহয় মই গাঁওবুঢ়াও নহম नैबे मोनसे खोथाखौ रायजो राजाया जिबनाव बावनाय नंलिया। जारिमिनारि भाषण जासिगोन प्रमोद बर'नि। आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमसिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। আৰু দ্বিতীয়টো আমাৰ তথাপিলা জিয়া जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे 2 নম্বৰ এইটো ঐতিহাসিক ভাষণ কেতিয়াও বৰ বা আমাৰ অসমবাসীবিলাক পাহৰি নাযাব। ইয়াকৈ আমি চৰকাৰক অনুৰোধ জনাম এম বাধাকো অতি সোনকালে জেলৰ পৰা ওলাব লাগে মুক্ত কৰিব লাগে। অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰক আমি দাবী তথা অনুৰোধ জনাব বিচাৰোঁ যে ৰঞ্জন দৈমাৰী ওৱান অফ দ্য ছিগনেটৰী 3rd বড়ো পিছ একৰ্ড তেখেতে এজন ছিগনেটাৰী হৈও আজিও তেখেত জেলত আছে আৰু লগতে তেখেতৰ লগত 65
এক্স NDP মেম্বাৰসকলে এতিয়াও জেলত আছে। আমি চৰকাৰক অনুৰোধ জনাম অতি সোনকালে মানৱতাৰ খাতিৰত জেনেৰেল এমনেষ্টি এই কৰি সমাধান কৰি জেলৰ পৰা মুক্তি কৰিব দিব লাগে। मानि थाखाय जादोंमोन जे जोङो जे खोनाबाय थादोंमोन दि NDFनि सुक्ति होननानैहाय दिनै हारिनि थाखाय नांनानै जाथिनि थाखाय नांनानै जों साफ्रोमबो बर' समाजनि थाखाय नांनानै दिनै बिसोरो दावराव दावसि अभारद्राय जानायलाय सरकारा दिनै सुक्ति खालामबाय इसोरनि थाखाय खालामदों होननानै जों मिथियो आरो जे दिनखालि जोङो सुक्ति खालामनाय खोनादों दिनखालि ओरैबायदि खुसि न'खरफ्रामबो जोङो बर' न'खरानो खुसि जों मानि थाखाय जे जोंना आमुखि जोंना बाबाया जोंना गुमैया जोंना आदाया उदां जासिगोन नङा होमबा रुजु रुमु संसार मोनजासिगोन होननानैहाय नाथाय उनाव खोनाबायदि आसुरित शक्ड मा सुक्ति खालामनाय जाखो नोंगौ जोंनाव एसेबांखिनि नलेज गैया बेफोरनि सोमोन्दै जों मोनो मानो होनबा जों पलिटिशियानबो नङा बा जोङो सासे लयारबो नङा बा जोङो सासे बिदि जाजगिरि बा उकिल बा बिदिबो नङा जोङो नङा होमबा स' बेखौ दोनथ' स' नोंथांमोना आंनो बेखौल' खोन्थादि जे दिनैयो मानो इन्डियाखौ सासेबो बख'नो हायाखै बिनि जाहोनखौ खोन्था मा दायनि थाखाय मा जाहोननि थाखाय मा रिजननि थाखाय जे बिसोरखौ बख'नो हायाखै स' आंनि सोंथिया बेनोदि दिनैसिम मानो गला मानो बख'नो हाला एसेबां फोथायनानै बेसेबांबा गावनि साय बांसिन फोथायदोंमोन दि बख'सिगोन होननानै आं डाइरेक्ट होनबाय सरकारखौनो आं बख'गोन होननानै सानदोंमोन आरो ओमफ्राय दिनै मानो इदि जाखोबा मानो होनोब्ला दिनैयो बिथांमोना माने फैसा थाखाखौ सिन्था खालामाखै दिनैयो साख्रि बाख्रिखौ सिन्था खालामाखै दिनै गावनि बिसि फिसाय गावनि बिमा बिफाखौ नायनो लुबैथाबनानै दङ जेरावनोखि दिनै फिसा फिसौ देरलांबाय महर मोखां नुलायाखै बिमाया बुरैलांबाय सोरनाबा थैलांबाय सोरनाबा घायल जानानै नाहैनो हायाखै ओरैबायदि दुखु नांथाव मेन गिदिर खामानिखौनो दिनैयो माखौ मावग्रोनांगौमोन माखौ मावग्रोखो बेखौसो मावग्रोनांगौमोन बेखौनो मावासै मानि थाखाय जे मानसिया देरसिन ना बेसादा देरसिन मानसिनि जिउआ देरसिन ना बेसाद बानायग्रा बिल्डिं बानायनाय इउनिभार्सिटि बानायनाय बेफोरो देरसिन बिजिरना नायबानो जाबाय नोंथांमोना मानसिनि जिउआसो देरसिन गतिके मानसिनि जिउखौ नोंथांमोना जेरैखि जाया उदाङाव लाबोनो थाखाय नाजाथाबदो आंनिफ्राय माने जों गासैबो जोंनि जायगानि जोंनि एरियानिफ्राय नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट नोंथांमोननि बा जोंनि सरकारनिसिम रिकुवेस्ट बिथांमोनखौ उदां खालामदोल' जास्ट नोंथांमोना साख्रि होनो गोसो गैया साख्रि होनाङा फैसा 3 लाख 4 लाख होबाय दं होनदों एक्स NDFनि थैनाय न'खरनो बेखौबोथ' रावबो मोनफ्रामजोबाखैनो गतिके जायफोरा मोनाखै बिसोरबो लुबैखालानो आरो जायफोरा सिङाव हाबनानै दङ बिथांमोनाबो बेफोरखौ जेबो लुबैला बिथांमोना लुबैनाया मात्र गावनि न'खरखौ नायनो गतिके नोंथांमोना बेखिनिखौ हाबाखौ अननानै मावनानै फिन आरोबाव बड'लेण्ड दाबि खालामनो हासिगौ बारग' भलन्टियार फर्सनि दैदेनगिरिफोरा बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना बड'लेण्ड मोनाब्ला
नांगौ उदां बड'लेण्ड जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्स आफादा 15 आगस्ट सानजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बिरहोदों। पंजाब सिंध गुजरात मराठा तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्स आफादा भारत उदांस्रि सान 15 आगस्ट खालारजों लोब्बा लाखिनानै हादरनि गोथार फिरफिलाखौ तामुलपुर महकुमानि गणेशगुरियाव बिरहोदों। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। मिरु बारग' भलन्टियार फर्सनि लोगो आफादगिरि बान्डु ब्रह्मआ हादरनि गोथार फिरफिलाखौ बिरहोजेनो। बिनि उनाव बिथाङा बुंथियो दि बे समाव बर' हारियाव गुलाय गुजाय गावजों गाव गावस्रानायखौ नुनानै आरो आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौ दैखांफिननो बारग' भलन्टियार फर्स आफादा खामानि मावनो थांखि लाबाय होननानै मिथिहोदों। जोंनि जितु एक्स भलन्टियार्स बे एक्स भलन्टियार्सआ दानि बर' माहारिनि गुलाय गुजाय राजखान्थिनि माने गावजों गाव एना एनि आरो बर'नि सायाव आसाम सोरखार दिल्ली सोरखारा जिबायदि नोजोर होदों बेफोरखौ होबथानो आरो आलादा बर' रायजो बिनाय बे दाबि बेखौ दैखांफिननो थाखाय जों दिनै एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङैनो ओंखारफिनदों। बुहुमाव नोंखौ सोरजिनायनि समानिया फैदो खौसे जानजि खाफ्राना समायलानि बिखौ सोरजिनायनि बिनो जोंनि जोबथि थांखि बड'लेण्ड मुगा बिनि बारग' भलन्टियार फर्सआ मोनसेबो राजखान्थि हान्जाजों थाफानानै खामानि मावनाय नङा। बिसायख'थि समावबो भट बिनो ओंखारनाय नङा होननानै बुंथिदों। राजनैतिक हान्जाजों लोब्बा गैया खिन्थु जोङो रायजो राजाखौ बेखौनो बुंदों फैगौ बिसायख'थिफोराव नोंथांमोना गावबागावनि बिबेक भट हो जों बिथोनबो होनो फैया आरो जों खुनु राजनैतिक हान्जानि रावनिबो प्लेटफर्माव जोंखौ नुनाय नङा आरो जों थांफाया। आसाम सोरखार आरो भारत सोरखारा बर' हारिनि सायाव उदखार खालामनाय बर' हारिखौ नेवसिगारनाय बर'फोरनि नखरफोरखौ इभिक्सन खालामनाय बायदिखौ होबथानो थाखाय बारग' भलन्टियार फर्स आफादा गोख्रों जाफिनदों होननाबो बिथाङा बुंथियो। बे बर'खौ बर'नि हायाव थानाय बर'खौनो उच्छेद खालामनाय होखारनाय बुलडजार लानानै हाजिरा मावालानो जेबो खामायनो थाखा फैसा गैया गैया बनसिना जालानो गैया। मख'नो नांगोन दि तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्सनि फिरफिला बिरहोनाय समाव तामुलपुर जिल्लानि आफादगिरि फिलिमन नार्जारि, गाहाय नेहाथारि किरण दैमारि, मिरुनि चिफ अर्गेनाइजिं बिलेश्वर ब्रह्म, समाज सिबियारि सिनाकान्त बसुमतारि, बिरखां बसुमतारि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। बर' हारिनि थाखाय ओंखारफिननाय दा जोङो बेनो जे बर'खौ बर'नि हायाव थानाय बर'खौनो उच्छेद खालामनाय होखारनाय बुलडजार लानानै बर'नि माखासे आन्दलन खालामनानै हाजार हाजार रोजा रोजा मानसि जिउ गोमानाय बे बिटिसि जिल्लाबो मोनबोदोंमोन। बे बिटिसिनि 40टा पावार बिनि गेजेराव दिनै 19टा पावारखौ आसाम सोरखारा सेनानै लांबाय। जोंनि राजनैतिक हान्जाफ्रा लोगोआव दंफायोबाबो बिथांमोनाबो जेबो बुंनो हायै जानानै दङ। बिनि थाखायनो जों रायजो राजाखौ लानानै गोख्रोङैनो आन्दलन खालामफिननायनि मोनसे जोंहा मिजिं दं आरो जों बेखौ साखाफारा खागासिनोबो दङ। जों सावरायथ'वाखै। जों नैबे दाख्लै थांनाय 19, 20, 21 बे डिलिमिटेसननि माबायावबो जों मेम'रेन्डाम हैदों आरो जों दिल्लीयावबो खननै हरखांदोंमोन। नाथाय
जों जितु इलेक्सन कमिसनजों दिल्लीनि इलेक्सन कमिटिया जोंखौ कमिसना जेरैबायदि रेसपेक्ट होदोंमोन जेरैबायदि बुंदोंमोन 19 तारिखखालि खिन्थु बिथांमोना दिनै उल्था मोनसेबो माने रायजो राजानि माने अभाब अभियोग बा माबाखौ पिटिसनखौ खोनासङालासिनो दिनै सिदा सिदि थोंजोङै सरकारनि माबाजोंसो थांदों नुहुरदों जोङो रोखा रोखा दिनै जों अदालगुरिखौ ब्रा ब्रा खुद्रिथाबनानैबाबो जोङो बे डेलिमिटेसननि जितु 19 तारिख बे 19 तारिखआव जोङो इलेक्सन कमिसननो ब्रा ब्राय बुंदोंमोन जे जोंनि बे मोनब्रै जिल्ला जितु मोनब्रै समस्ति दं बेखौ जोङो अदालगुरि माने ST पार्लियामेन्टारि समस्ति जानांगौ होननानै गोख्रोङैनो बुंबोदोंमोन। हादोर उदांस्रिनि फिरफिला 15 आगस्टनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनि जितु एक्स भलन्टियार्स बे एक्स भलन्टियार्सआ दानि बर' माहारिनि गुलाय गुजाय राजखान्थिनि माने गावजों गाव एना एनि आरो बर'नि सायाव आसाम सोरखार दिल्ली सोरखारा जिबायदि नोजोर होदों बेफोरखौ होबथानो आरो आलादा बर' रायजो बिनाय बे दाबि बेखौ दैखांफिननो थाखाय जों दिनै एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङैनो ओंखारफिनदों आरो बेखौ जोङो थांनाय डिसेम्बर माबा 18 तारिख खालि मुसलपुराव जोङो मोनसे सेन्ट्रेल एक्स भलन्टियार फर्स दानाय जायो। बाहाय जोंहा 5 डिस्ट्रिक्ट दङ जेरै क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरि आरो लोगोसे माबा गुवाहाटी मेट्र' बे 6टा जिल्लाखौ लानानै जों मोनसे सेन्ट्रेल कमिटि दानाय जादों एक्स भलन्टियार फर्स। जोंहा आफादगिरिया जाहैबाय माने दलिन ब्रह्म आरो नेहाथारिया जाहैबाय सिन्टु बसुमतारी। राजनैतिक हान्जाजों लोब्बा गैया खिन्थु जोङो रायजो राजाखौ बेखौनो बुंदों फैगौ बिसायख'थिफोराव नोंथांमोना गावबागावनि बिबेक भट हो जों बिथोनबो होनो फैया आरो जों खुनु राजनैतिक हान्जानि रावनिबो प्लेटफर्माव जोंखौ नुनाय नङा आरो जों थांफाया। दिनै भारतनि उदांस्रिनि सानखौ लोब्बा लाखिनानै माने भलन्टियार्स फर्सआ जि मोनसे गोथार सान फालिनायनि जिथु लाहार फाहार खालामबाय बहाय आंखौबो इनभाइटेसन खालामदोंमोन आरो आङो बिनि लोगोजों आं माने रिकुवेस्ट खालामनो आं लुगैदों आरो बे दिनैनि दिनाव जों माबा मोनसे उद्देश्यखौ लानानै बै समाव भलन्टियार्स फर्सआ बे ओनसोल साहा ओनसोलखौ लानानै सिमां नुदोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै थेर बेथेर खालामनायखौ जों नुनो मोन्दों। बावैसो डिलिमिटेसननि बाथ्राखौ जों निस्सय मिन्थिगौ जे उदालगुरि समस्तिखौ माने दरं उदालगुरि खालामनानै माने जोंजों 5 समस्ति सोफादेरनानै माने दलगाव सिपाझार मंगलदै कमलपुर रङिया बायदि जायगाजों दिनै तामुलपुरखौ सोफानानै बा माजबाद उदालगुरि टंला आरो बेनिफ्राय गरेस्वर बेबायदि समस्तिखौ सोफानानै 11टा बयनिख्रुइबो आसामनि भितराव देरसिन माने लकसभा समस्ति बानायनो नागिरनायाव जोङो जोबोद आपत्ति खालामदोंमोन आरो जोबोद दुखुनि बाथ्राया बेनो जे 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जोंना 4.7 नि जिथु माबामोन जा एग्रिमेन्ट दंमोन बे एग्रिमेन्टआव माने भबिष्यताव डिलिमिटेसन जायोब्ला बिटिसिनि माबाया एलेकाया बिटिसिनि भितरावनो थागोन समस्तिया बेबादि होननानै लिरनाय दङमोन नाथाय दिनै अन्याय भाबै जोंखौ गुबुन जेनेरेल एलेकाजों माने माब्लाबाबो पलिटिकेल राइट्सखौ जाहाथे इमप्लिमेन्टेसन खालामनो हाया बे सा ओनसोलनि मानसिफ्रा बेबादि खैसारि बानायनानै दिनैहाय बिसोरो डिलिमिटेसनखौ बानायबाय जों जोबोद दुखु जादों आं बिनि सासे मेम्बार आरो बे दुखुखौ लानानै दिनै साफ्रोमबो जोंनि बे ओनसोलनि हारि हारिसा बर' गुबुन हारिफ्राबो दुखु खालामदों आरो भबिष्यतावबो जोङो जोंनि मोन्थोरखौ आरो मोनफिननो जुदि नागिरनांगौब्ला जोङो संग्राम खालामनायनि बाहेरा खुनु जा बिकल्प लामा गैया गतिके जों जिबनानो जिहेतु संग्राम गतिके जों भबिष्यतावबो जोङो संग्रामखौ खालामनानै जोंनि जे नंगुबै जे अधिकार बे अधिकारखौ जोङो नागिरफिननांगौ होननानै आं माने अनुरोध खालामो खावलायो। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां।
क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजार श'रुमा होगासिनो दं 31 आगस्टसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजार श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। आगस्टनि सिगां सिमा बारायनाय खामानिया जाफुंजोबगोन होननानै फोरमायदोंमोन खोरोमदाव औवारिया। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। नाथाय दिनैसिमबो जेबो जानायखौ नुनो मोनाखै। बेखौ लानानै ससियेल मिडियाफ्राव दावराव दावसि जानायखौ नुनो मोनसोदों। आगस्टनि सिगां सिमा बारायनाया जाफुंगोन बुंदों खोरोमदाव औवारि। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। गोबां दैदेनगिरिफोरानो गोबां खोथा होसेयावबो जाफुंनायखौ नुनो मोनाखै। मानो? सिमा बारायगोन होननाय खोथाया माबोला जाफुंगोन समासो मिन्थिसिगोन। आगस्टनि सिगां सिमा बारायनाय खामानिया जाफुंजोबगोन होननानै फोरमायदोंमोन खोरोमदाव औवारिया। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। नाथाय दिनैसिमबो जेबो जानायखौ नुनो मोनाखै। बेखौ लानानै ससियेल मिडियाफ्राव दावराव दावसि जानायखौ नुनो मोनसोदों। आगस्टनि सिगां सिमा बारायनाया जाफुंगोन बुंदों खोरोमदाव औवारि। भिलेज बाउन्डारि एक्सटेनसना बिटिआर एक्सटेनसना बियो जागोन आरो सैथोयै बेखौ नेनानै नैबे बोसोराव जेरैखि जाया माने आगस्ट दानाव स्टेटआ कमिटमेन्ट होदों आरो बेखौ मावफुंगोनखौ जों मिजिं दं। गोबां दैदेनगिरिफोरानो गोबां खोथा होसेयावबो जाफुंनायखौ नुनो मोनाखै। मानो? सिमा बारायगोन होननाय खोथाया माबोला जाफुंगोन समासो मिन्थिसिगोन। डिजिटेल बड' निउसनि रिपर्ट। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि